Serta pribadi sendiri sulaga tanji waisa kelantan baik sih. Ini ormai dirinya pasal jogarnai sekanai kemanbunai ni geserjen tenisimo sangat ketambido. Ada netiau seserangau ketarsi hasanau zerenanai dan ini vegetasi waktu selainai orang tak akan diri aktor ayam kuang baik sih. Ada aksi tingzai, angga tingzai zerenai बिथांमोनखौबो हामबाय होसै आरो हामबाय होबावदों मोनफ्रोमबो आफादनि लिडार्सफोर दैदेनगिरिफोर पेरेन्ट बडि वुमेन लाइमोन नोंथांमोनखौ आङो जोबनो गैयै आंनि गोरबोनिफ्राय हामबायनायखौ आं जासिबाय आरो दिनैनि बे गोथार जथुम्मायाव इसोरनि बाथ्राजों फोसाबजानो एबा लुखांजानो इसोरनि रावखौ खोनासंनो फैनाय नोंथांमोन साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारि गियानि गुनि मेलेमजिबि नोंथांमोनखौ आंनि गोरबो इसिंनिफ्राय आरो आंनि न'खरनि मिनिस्ट्रिनि जानानै गोजोननाय होनानै बयजोंबो गोजोननाय लायो आङो जोबोद मोजां मोनदों नोंथांमोननि मण्डलियाव फैनानै आं माब्लाबाबो एसेबांखिनिसिम आवगायनानै दं आं सानाखैमोन नुनो मोनदों नोंथांमोननि मण्डलियाव गोबां स्किट गियानि गुनि मेलेमजिबि ख्रिस्ट' सिबियारिफोर दङ आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि मण्डलियाव आं ओरैबादि नुनो मोनदों बयबो साखोन सिखोन जोंथि माथि महर मुस्रि गाननाय जोमनाय आं बहुत मण्डलियाव थाङो बबेबा मण्डलियाव सोरबा हाफ पेन्ट गाननानै फैयो गय जुमुदै नांनाय गस्ला गाननानै फैयो एकदम मैला दोबुथि दखना गाननानै फैनाय नुनो मोनो बेयाव आङो गोरलैनिफ्राय लानानै गेदेरसिम बिफाफोर लाइमोनफोर आरो जुवानफोर साफ्रोमखौबो ख्रिस्ट'खौ लोगो हमनो राजाफोरनि राजा बिरगोनफोरनि बिरगोन इसोरखौ लोगो हमनो गोसो मोदोम जिउजों थामथिम जानानै फैनायखौ आं नुनो मोनदों हालेलुया आरो बिसेसकै आङो बे बिथां आयंखौ बे मण्डलिनिनो दैदेनगिरि होननानै मिथियामोन बिथांनि गोबां मोजां खबामफोरखौ आं खोनायो बहुद बिथांनाव गियान दङ दा नोंथांमोननि मण्डलियाव आङो सफैनो हाबाय गोबांखौनो माथो आङो खाथिब्लाबो सिनाय आं खनसेबो नुफेरैबो दङ आरो सोरखौबा नुखाबायमोन नाथाय नोंथांमोनखौ बे गामिनि आरो बे मण्डलिनि होननानै आं मिथिनाय जायाखैमोन लोगो मोनफैना जोबोर मोजां मोनबाय आंनि मुंखौ नोंथांमोना मिथिखाबाय मिसेस साहिदा नार्जारी आंनि जोनोमनि गामिया जाहैबाय सुरिबारि आंनि आइ आफाखौ नोंथांमोना मिथिखागोन आंनि आफानि मुङा लेट रिसाइ नार्जारी आरो आंनि आइनि मुङा गौरी नार्जारी जोङो बिदा फंबाय बिब' बिनानाव गासै 7 जन बिदा फंबाय 2 आरो बिब' बिनानाव जों 7 दा आङो न'खर खामिनानै गलमजरा गामियाव दङ इसोरा बाख्नाय जाथोंसै आरो बांसिन आं हामबाय होननायखौ दोननो हास्थायबावबाय बेयाव लाइमोनफोरनि जे मेथाइ रोजाबनानै इसोरनि बे बाख्नायनाय सेवाखौ दैदेनदों बैयाव जिरायनाय समावनो आङो बाज्रावलायखादों माने मेथाइ खननायखौ आं खोनादों बहुत मोजाङै मेथाइ खनदों आं एसेसिम बेबादि लाइमोनफोराबो आवगायनानै दं इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव आं आसा खालामबावाखैमोन नाथाय बे फिसाफोरखौ सोर दिहुनखो बे फिसाफोरखौ बेबादि दामनाय देनाय रोजाबनायफोरजों ख्रिस्ट'नियाव आवगायनो आगान सुरनो सोर फोरोंखो सोर एसेसिमखौ लुखांबोखो बे जाहैबाय नाम्बार 1 जोंनि बिमाफोर बेनिखायनो जों गासैबो बिफाफ्रा बिसाफ्रा साफ्रोमबो बिमाफोरनि थाखाय इसोरनि मुङाव हामबाय होननानै जों बिमाफोरखौ आखाइ खबनि
बहुत मण्डलियाव आं थांबाय मादार्स डे बिमाफोरखौ मान बावनायनि बे सानखौ फालिनाय आं नुबोबाय गिदिर गिदिर मण्डलिफ्राव आं थांबाय नोंथांमोननि बे मण्डलिया फिसाब्लाबो नोंथांमोना जि डिसिप्लिन आब्रुथिखौ लानानै बे फोरबोखौ फालिदों नोंथांमोना बेयावबो उन नङा जोबोद मोजाङै नोंथांमोना बे मान बावनाय प्रग्रामखौ खालामदों नोंथांमोननि गेजेराव मोजां दैदेनगिरिफोर दं आं बेखौ मोनदांनो हादों आरो गोबां बिमाफोरनि बावसोमनायनि गेजेरजों बिसाफोरखौ नोजोर होनायनि गेजेरजों दासिमाव जि सानडे स्कुलनि लाइमोन फिसाफोरखौ जोङो नुनो मोनदों बे गासैयावबो जों अनसुलि बिमाफोरनि आखाइ दङ बेनिखायनो इसोरा बाख्नायजाथोंसै बे गाहामथार सुजुगनि थाखाय दानो जोङो इसोरनि बोसोनाव थांदिनि फान्जियाव होजानाय बादि माथाइनि 6 बालाक 5 सारिनिफ्राय 13 सारिसिम जों बयबो गसंनानै बे बाइबेलखौहाय मान होनायनि गेजेरजों फरायनानै खोनासंनि माथाइनि 6 बालाक 5 सारिनिफ्राय 13 सारिसिम आरज खालामनायनि बिसय नोंसोरो आरज खालामब्ला दिन्थिफ्लाग्राफोर बादि दाजा मानोना बिसोरो खुलुमग्रा न'फोराव आरो गुवार लामानि खनाफोराव गसंनानै मानसिफोरनो दिन्थिनो थाखाय आरज खालामनो हामजायो नंथारगौ आं नोंसोरखौ होनो बिसोरो गाव गावनि मोननांगौखौ मोनखाबाय आन्थाय नोङो आरज खालामब्ला नोंनि न'नि सिङाव हाब आरो दरखौ फांथेनानै नों नुनो मोननाय बिफानियाव आरज खालाम अब्ला नोंनि थाखोमानायाव नुग्रा बिफाया नोंनो होफिनगोन आरो नोंसोरो आरज खालामब्ला गुबुन जातिफोर बादि ब्रुं ब्रुं दाबुं मानोना बिसोरो सानो गोलाव बाथ्राजों आरज खालामब्ला बिसोरनि आरज खालामनाया खोनासंजागोन होननानै 9 सारि बेनिखायनो नोंसोरो बिसोर बादि दाजा मानोना नोंसोर आरज खालामा सायावनो नोंसोरनि बिफाया नोंसोरनि नांगौफोरखौ मिथिगौ बेनिखायनो नोंसोरो बेबादि आरज खालाम जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि इच्छाया सोरगोआव जेरै फिरतिमियावबो बेबादिनो जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंबो जोंनो होनो नांगौ मानसिफोरनो नागारनो बादि जोंनो होनो नांगौफोरखौ नागार आरो जोंखौ आनजाद लानायाव दालां नाथाय गाज्रिनिफ्राय जोंखौ रैखा खालाम मानोना रायजोआ बोलोआ आरो समायनाया जोबथाराजासे नोंनिनो आमेन जोंबो सुरिबारि गामियाव खामिदोंमोनब्लाबो जोंनि न'खर सुदायैनो एनएलसि खामोन जोङो सुरिपारायाव हाबोमोन जों उन्दै उन्दै समाव नाथाय बै समाव दालांनि बेबस्था गैयामोन दैबाना जाबाय थायो नांगौ बादि लावखारफोरखौ मोननो हायामोन गिर्जा सेवानि थाखाय आरो बेजों लोगोसे जोंबो सानडे स्कुल गिर्जायाव हाबैखौ सानब्लाबो बाना जाबाथाय सहैयामोन बे खारनाव जोंनि न'खरसेयाल' सिएनआइआव जों थानो गोनां जादों जोङो एनएलसियावनो बाप्तिस्मा मोनजोबखानायखा गोबां गाबख्रावलायनाय जादों बिदायनि समाव आरो जोंनि आयं आदै आमाइ आदै गासैबो दाबो एनएलसियावनो दंजोबो बहर नोगोराव आयं जेसाय बिथाङाबो फालक मावनानै थांनाय बोसोरावसो थैनानै थांबाय फै जोङो इसोरनि बोसोनाव थांनायनि सिगां गुसुङै इसोरनाव जोङो आरज खालामनो देहेन खालामो बोलोग्रासिन अनसुला जेह'भा इसोर
जेह'बा राफा जाय बेरामखौ सोखाग्रा जेह'बा जिरे नांगौफोरखौ जगायग्रा जेह'बा शालम गोजोननायनि राजा नोंखौ बे समाव प्रभु खौथि खौथि हामबाय होननानै बाख्नायो मानोना जि समनिफ्राय जोङो सारिनानै दासिमाव प्रभु बायनो नाङै अक्सिजेन हांफोरखौ नोंनिफ्राय मोननानै बे मुगासिमाव जों थांनानै दं बे गासैबो नोंनि अननाय प्रभु नोङो जोंनि थाबोनाय सानफोराव गिलु बालु बेरामफोरनिफ्राय नोङो जोंखौ सोखाबाय जोंनि नांगौ आंखाल अभाबफ्राव नोङो जगायबाय आरो प्रभु जोंनि जिबनाव आफा नोङो गोबां नोंनि अननायफोरखौ होबाय बेनिखायनो नोंखौ हामबाय होनाब्ला जोंहा गेदेर दाय जागोन प्रभु मोनफ्रोमबो नोंनि बोर आशीर्वादनि थाखाय जों नोंखौ हामबाय होनो जेह'बा दानो बे मुगायावबो बे गोब्राबथार बोथोरनि गेजेरावबो बे आलिनगर मण्डलियाव आफा नोंनि बिसासि बिसाफ्रा जों जथुमनानै खौसेयै जोंनि गारांखौ नोंनि सिंहासनसिम जोङो हज्रि हरदों नोंखौ हामबाय होनदों बाख्नायदों सिबिदों प्रभु जिशु नोंनि मुङा गौरब जाथों नोंनि मुङा गोजौआव दिखो जाथों नोंनि मुङानो बाख्नाय जाथों प्रभु दानो आफा नोंनि बिसाफ्रा नोंनि रावखौ खोनासंनो थाखाय बेयाव जथुमदों अ आफा माथाइनि 10नि 20आव बुंदों रायग्राया नोंसोर नङा आंनियाव थानाय जिउआसो प्रभु आङो दिनै मुंबो नङा आङो नोंनि खुगा नोंनि गोसो जानानै नोंनि बे फोथायारि फिसाफोरनि सिगाङाव गसंबाय नोंनि इच्छाया मा अ आफा इसोर नोंनि रावजोंनो लुखांदो आरो प्रभु जिशु आरोबाव नोङो जोंनो नोंनि रावनि गेजेरजों गोदानै बोलो होबावदो जाहाथे प्रभु बे गोब्राब संसाराव जों नोंखौ आरोबाव प्रभु नोंखौ फोथायनायाव गोख्रोंसिन जानो हायो नोंनियाव प्रभु गेदेर फोथायनायजों बे समखौ नोंनि रावखौ गथायनानै बिबाय बासायग्रा जिशुनि मुङै जाथों आमेन बे गाहाम बाथ्राखौ जोङो गोलावै बिजिरबाय थानाय नङा बिनि सिगां आङो क्षमा बिनो हास्थायबाय जे सारा आंखौ गोबां अननायजों खस्थ'नि गेजेरजों बुंग्रोमोना आंखौ बिसिम सफैनायनि थाखाय मदद खालामदों बिथाङा गसाइगावनि सार सुबुजित बिथाङाबो NLC-निनोखा हामबाय होनो बिथांखौ आंखौ गोबां खस्थ'नि गेजेरजों बिसिम दोनबोनायनि थाखाय आङो बिथांखौ नाजावनानै लानो रोङासै दानि बे समावहाय जोङो सुंद'यै रायलायनि बेयाव आरजनि सोमोन्दै रायज्लायदों जिशुनि टाइमाव जिशुनि समाव जिशुआ फारिसाइफोरखौ सोंखारिदों मानोना बै समाव फारिसाइफ्रा ओरैबायदि दिन्थिफ्लानाय एबा बाख्नाय जानायखौ लुबैनानै गोलाव गोलाव लामा दथाफोरमानि आरज खालामग्रामोन बेबायदि गोलाव आरज खालामनानै गावसोरखौ धार्मिक दिन्थिनो हामजायोमोन बे खारननि थाखायनो जिशुआ सोंखारिदों आरो आरज खालामनांगौब्ला नोंसोर माबादि खालामनांगौ नै बेनि सोमोन्दै बुंनाय जादों आरो प्रभुनि प्रार्थनाखौ माबादि खालामनांगौ बेखौहाय जोङो फोरोंनाय नुदों बेयाव बे प्रभुनि प्रार्थना फोरबोनि बिनायनि सोमोन्दै जोङो सावरायोब्ला बेबो मोनसे आलादा टपिकखा बेखौ सावरायनांगौब्ला जोंहा गोबां सम दं नाथाय सम नांगौ बिनि गेजेराव आं मोनसेल' 10 सारिखौ आङो बुंनो हास्थायबाय नोंनि रायजोआ फैथों नोंनि इच्छाया सोरगोआव पृथ्वीयावबो बेबादिनो जाथों जेब्ला जों आरज खालामो गोबां बिसय आयदाफोरखौ लानानै जों आरज खालामो आरो सोरबा खोथा बायग्राफ्रा जोङो फोरोङो दाबि खालामनानै आरज खालामनांगौ नाथाय बेयाव बेबादि लिरनाय दङ इसोरनि इच्छा बादि जाथों इसोरनि इच्छाया मा आंनि बे आरज बिनायनि खारना बे इसोरनि इच्छाखौ जोङो आरजनि जेब्लायबो जोबथायाव जोङो बुंनांगौ प्रभु आङो रायथिनांगौ बादियै रायथिबाय आंनि हास्थायनाया बेनो आंनि लुबैनाया बेनो नाथाय नोंनि इच्छाया मा नोंनि इच्छाया मा बे गुरै नम्र आरजखौ जोङो खालामनो रोंनांगोन जिशुआबो जेब्ला गेटसेमानि बागानाव गावनि हमजानोसै गथायजानोसै
थैनांगौसै समा सफैदों आइखां बायखां जानानै बियो आरज खालामदों आरज जेब्ला बियो खालामदों बेबादिनो गावो हागौब्ला बे थैनायनिफ्राय बारग'नो राहा दङब्ला आंखौ बासायदो नाथाय थेवबो आंनि इच्छा नङा होननानै बियो बुंबाय थादों अनजाग्राफोर जोंनि फिसाफोरनि थाखाय न'खरनि थाखाय माबा मोनसे जौगाथिनि थाखाय जोंनाव बायदि रोखोमनि आरज बिनाय गाबनाय जोङो इसोरनि सिगाङाव बिनि सिंहासना हान्थु फरायनानै रायथियो जानो हागौ नाथाय बेफोरनि गेजेराव जायया नंथारगौ फोथायारि जेब्लायबो बे इसोरनि इच्छाखौ नागिरगोन आरो जेब्ला इसोरनि इच्छा बादि आरजनि फिनखौ मोना बे व्यक्तिया नाराज जानाय नङा माब्लाबा माब्लाबा आंनो नांथारगौ डिमान्ड खालामै खालामै आरज खालामबाय फिनखौ मोनथ'वा लास्टआव मा जायो नाराज जानानै आरज खालामनायखौबो नागारो दा जों अनजाग्राफोर आरज बियोब्ला इसोरनि इच्छा बादि जाथों होननानै आरजनि फिनखौ मोनैनि सिगांनो गोसोखौ अलरेडि थिग खालामना लाखानांगौ इसोरनि इच्छाया मा मोनब्लाबो मोनाब्लाबो इसोरनि इच्छा बादि जाथोंसै होननानै जोङो गुरै गोसोयै बेबादि इसोरनाव गथायनांगौ दानिया जोङो दिनैनि मेन जे थांखिखौ लानानै नोंथांमोना दिनै सारा बुहुमावनो बे मादार्स डे बिमाफोरखौ मान बावनायनि थाखाय बे सानखौ थि खालामनानै दोनखादोंमोन बेनि सोमोन्दै जोङो आवगायलांदिनि टाइमाबो जानानै दंगासिनो दंसै बे बिमाफोरनि जोनोम सान बिमाफोरखौ मान बावनायनि सान बेनि सोमोन्दै बुंनो थाखाय इसोरनि बाथ्राखौ जोङो फरायनानै नायनि गाहाम जहननि 19 बालाक 22 सारि आरो 27 सारि बे मोननै सारिखौ जोङो फरायनि गाहाम जहननि 19 बालाक 22 आरो 27 जिसुआ बिमाखौ आरो गाव अननाय सेलाफोरखौ खाथियाव गसंनाय नुनानै बियो बिमाखौ होनदों आइ नै नोंनि नोंसाज्लाया बिनिफ्राय बियो सेलाफोरखौ होनदों बिनो नोंनि बिमाया आरो बे मुगानिफ्राय सेलाया बेखौ गावनि न'आव लांदों अनजाग्राफोर दिनैनि बे दिना बिमाफोरखौ मान बावनायनि दिन बिमाफोरनि अननाय बिमाफोरनि बावसोमनानै दुखु खस्थ' जों फिसाफोरखौ खांबोनाय बिमाफोरनि अनफावरि गोसोखौ गोसोखांनाया दिनैनि बे सान जेब्लायबो बिमाफोरखौ जोङो मान बावनो गोनांखा दिनैनि बे दिनावल' नङा आं गोबां बैसो जानाय बिफाफोरनिफ्रायबो मोदै गनाय नुदों गमा मायेनो बिमाफोरखौ अनग्रा बे मण्डलियाव दं बिमाफोरखौ मानिग्रा बे मण्डलियाव दं आङो नुनो मोनदों गोबां बिमाफोरनि मेगननिफ्राय मोदैया थाबथायाखै मानोना बिमाफ्राबो मिथिगौ गावसोर माबादि फिसाफोरखौ खांबोदों बे सानफ्रोमबो बिमाखौ मान होनाय बिमानि बोसोन बादि मानिनाय बिमानि अननाय खस्थ'खौ सानफ्रोमबो मोनदांथिनाय बुजिनाय बेखौ जोङो सानफ्रोमबो खालामनांगौ नाथाय दिनैनि दिनाव व्यक्तिगतयै स्पेशल दिन स्पेशल सानखौ लानानै जोङो बिजिरनो थांदों जाय बिजिरनायखौ जोङो मोननो हादों बे गायसनजानाय सानखौ जों मोननो हादों आन्ना जार्भिसनिफ्राय बिथांनि काहानिखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बोसोरफ्रोमबो फालियोखाय बे आन्ना जार्भिसनि बिमानि दायित्वआ बेसे गेदेर बिमानि खस्थ'आ बिमानि मावनायफ्रा बिमानि खामानिफ्रा बेसे गोब्राब बेसे खस्थ' बेखौ सासे मावरिया सिख्लाया मोनदांथिनो हादों बिमानि खामानिया बिमाया न'खराव बेसे गोनांथि बेनि सोमोन्दै गोथौयै मिथिनो लुबैदोंब्ला सासे मावरिया गथ'नाव थांनानै सोङै अनजाग्राफोर
बे मावरिया गथ'आ बुंगोन आंहा बिमा गैया बिथाङा मोदै जों खोन्थागोन बिमा गैजायाब्ला माबादि खहा जायो बिमानि अभाबखौ सासे मावरिया गथ'आसो मोदैनि गेजेरजों खोन्थानो हागोन जाय फिसाफोरहा बिमाफोर दङ बे फिसाफोरा माब्लाबानि समाव बुजिस'नो हाया जानो हागौ सानस्लाबाखै जानो हागौ गोथौवै बिमानि अननाया बेसे गोथौ आङो बेंगालराव दंनाय समाव फरायनाय बेलायाव न'आव सफैयैयाव मोनब्रैसिम मावरिया स्कुलाव आं थादों बे मावरिया स्कुलाव जेब्ला आं थादों गोबां गथ'फ्रा सोरबा सेंग्रा सिख्ला रंजानायजों गोरबोआव थानानै प्रेगनेन्ट जानानै आबर्सन जानाय गथ' गारनाय दाखोर गारग्रा डास्टबिन गिदिर गिदिरनिफ्राय खननानै लाबोजानाय सोरबा मावरिया गथ'फ्रा फायखाना खनानिफ्राय खननानै लाबोजानाय सोरबा मावरिया गथ'फ्रा नालानिफ्राय खननानै लाबोजानाय बेबादिनो पाबजों गेलेनानै गोबां जोहोलाव सिख्लाफ्रा गथ' नस्थ' खालामनानै जाखोमानानै गारखोमानाय गथ'फोरखौ बै मावरिया स्कुलाव लाबोनानै दोनफैनाय आंनि आखाइजों आं बाननाय मोनदों आरो माखासे मावरिया गथ'फ्रा आंनि खोमायाव बिखा गावलायजासे बिमानि अभाब बिमानि अननायनि अभाबनि सोमोन्दै बे फिसाफ्रा आंनि सिगाङाव रायथिदों आरो बिमाया मोनसे न'खराव बेसेबां बेसेन गोसायै दरखार बेसेबां गोनांथि बिमा नङाब्ला मोनसे न'खरा न'खर होननानैबो बुंजायै बिनि बेसेन बिनि ओंथिखौ मिथिनो लुबैदोंब्ला बिहि थैजानाय सासे बिफानियाव नोंथाङा सोंहै गथ' दङ खामायनांगौ न'खरखौ फिसाखौ फोथांनो थाखाय नाथाय बे बिफाहा गथ' थानानै बायह्रायावबो थांनांगौ फिसाफोरखौ संनानैबो खावनानै जि जोम सुनानै न' फोसाबनानै लोमजानाय साजानाय गोबानानै बानानै ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनाय बेबादि दुखु हिनजाव थैजानाय बाल'ना बिफाया खोन्थानो हागोन न'खराव बिहि गैजायाब्ला बिहि थैयोब्ला माबादि खस्थ' जायो जायनि थाखाय बिहि थैजायोब्ला सासे बिफाया गोख्रैनो सासे बिमानि दरखार जाफिनो अनजाग्रा बिफाफोर फिसाफोर न'खराव बिमा गैयाब्ला जोंनि न'खरा जोबोद अमासि जायो सासे बिफाया बेबादि बुंदों जेबो उसुबिदा नङा थाथोंसै आङो आवाजआ गोब्राबखा आंनिया सासे बिफाया बेबादि बुंदों जुदि थैनायखौ सायख'नो हायोब्ला आंनि बुरि आंनि हिनजाव थैनायनि सिगां आं थैनायखौ लुबैयो गोथौ ओंथि हाबना दंदै मानो होननानै बुङोब्ला बिथाङा मिथिदों बिथाङा बिजिरनो हादों बिथाङा मोनदांथिदों सासे बिमा गैयै न'खराव बे बिफाया गावनि फिसाखौ माबोरै गजबनानै लानानै खामायनो ना फिसाफोरखौ सङै खावै जाहोनो माबोरै सासे बिमा बादि गावनि न'खरखौ बेंना लानो हागोन बिथाङा गोब्राब नुहुरदों बेनिखायनो बिनि थैनायनि सिगांनो गाव थैनानै थांग्रोनाया साबसिन होननानै सायख'नो लुबैदों आरो गमामायैनो दिनै गोबां मण्डलिफ्राव गोबां गामिफ्राव बांसिनानो रान्दिफोर दङ हिनजाव थैजानाय बिफाफ्रा बहुद खम नाथाय बांसिन रान्दि बिमाफोरखौ जों नुनो मोनो बिफाफोरखौ इसोरा सिगां लांग्रोयो गोबां समाव मानोना इसोरा मिथिगौ बिफाफोरा जेब्ला बोरायो जेब्ला बिफाया गोथाङै थायो बियो गावनि जानायनि थाखायबो बियो मावनानै जानो गोब्राब गावनि जिखौबो सुनानै गाननो थाखाय बेहा गोब्राब नाथाय सासे बुरि रान्दी बिमाया हागौ माने बियो थैजासे न'खरनि माखासे दायित्वफोर बिसौफोरनि थाखाय गावनि थाखाय बियो गावनो जोथोन लानानै थांनानै थानो हायो दा बे खारननि थाखाय गोबां जायगाफ्राव रान्दिफोर थायो आरो अनजाग्राफोर
सासे जोंनि बर' बोराइनि बाथ्रायाव बुंनाय दङ बिफा थैजाब्ला हावरिया जायो नाथाय बिमा थैजाब्ला मावरिया जायो बेसे गोथौ ओंथि दं बे गोथौ ओंथि गोदो बर' बोराइनि बे बाथ्राया थारैनो सैथो बिफा थैब्ला हावरिया जायोब्ला बेखौ जोङो खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जोङो गुबुनाव थानानैब्लाबो जोङो सोलिलांनो हायो थांनानै थानो हायो नाथाय रांखावरि धोन दौलत मोनजोबनानैबो जुदि मावरिया गथ'आ बिमानिफ्राय मोननो गोनां आखल सिक्का जोथोनफोरखौ मोनालाबानो जुनार बादि बियो देरनो गोनां जायोब्ला केरेक्टारलेस आखल आखुथाय गैजायै गथ' जायोब्ला बे गथ'आ सनाजों मुखुबजानाय फिसा जायोब्लाबो आखल आखु गैजायै बिमानिफ्राय फोरोंनाय बोसोन मोनै बिमानि अननाय मोनै गथ'नि गोसोआ जेब्लायबो बांसिन अहं जायो जेब्लायबो गियान गैयै जायो आरो बे समाव बियो बयजोंबो मुजुगा जानाय रायखुमाजानाय मुगैजानाय बेबादि आखुथायनि जाहैनो हागौ बेनिखायनो अनजाग्रा फिसाफोर बिफाफोर जोङो दिनैनि बे दिनाव गोथौयै साननि जोंनि बिमाफ्रा जोंनि न'खरा माबादि बेसेन गोसा बिमा गैयाब्ला हिनजाव माहारि गैयाब्ला जोंनि न'खरा बेसेबां अमासि जायो जोंनि न'खराव बेसेबां गुलाय गुजाया जायो साबायस बिमाफोर जाय अनसुलि बिमाफोर गथ' गथायफोरखौ गोबां दुखु दाहानि गेजेरजों गोबां खस्थ' नारा नाथानि गेजेरजों फिसाफोरखौ गजबनानै न'खरखौ गजबनानै बिसाय अख्रानि गेजेरावबो सैसोनानै जाय फिसाफोरखौ दिनै फिसा महरै फोरोंबोनो हाबाय दैदेनबोनो हाबाय फोरोंबोनो हाबाय नोंथां बिमाफोरनिसिम आङो सेलुट खालामो आङो आङो बाख्नायथिखौ दोनदों अनजाग्राफोर आंबो दिनै आंनि बिमाखौ गोसोखांदों आंनि अनसुलि बिमाया बेसे समायना बेसे बोर होजाग्रा बिथाङा खुनुरुखुम रमनल' फरायनो गोरों दिनै नोंथांमोननि गेजेरावबो फिसाफोर बिमाफ्रा जानो हागौ लिरनो फरायनो रोङा नाथाय बिथांमोननि गोसोआ सियान लिरनो फरायनो रोङाब्लाबो बिथांमोननि गोसोआ सियान मेलेमजिबि नङाब्लाबो बिथांमोना दिनै फिसाफोरखौ खांबोबाय फेदेरबोबाय बे बिमाफोरखौ दिनैनि दिनावल' नङा जोङो गमामायैनो गेदेर मान होनायजों गुरै रावजों बाख्नायनायजों जोथोन लानायजों जोङो बिथांमोननि अननायखौ गोसोखांबाय थानांगौ बेयाव जोङो फरायबाय जिसुआबो गावनि बिमा मारियामखौ बियो 100 खोन्दो 100 बाहागो 100 मानसि जानायलाय इसोर मोनब्लाबो बियो गावनि बिमानि दायित्वखौ बावलाङाखै गाव क्रुसाव जिउ हरनायनि सिगांनो गावनि बिमानि फिउचार बिमानि भबिष्यत बिनि बियो माबोरै थांनानै थानांगौ सोरनि आखायाव माबादि जोथोन मोननांगोन सोरजों जोथोन लाजानांगोन बेखौ बियो गावनि सेराफोरनि आखायाव होलांदों आरो बियो बुंदों गावनि बिमाखौ बुंदों मा बुंदों नै नोंनि नोंसाज्लाया गावनि बिसा गाव बिनिनो बिसामोन नाथाय गाव दा गावनि आंगो बिमानिफ्राय जोनोमगिरि बिमानिफ्राय बियो थांसिगोन मानोना बियो जों मानसि बादि नङा बियो इसोरनि बिफानि खामानिखौल' मावनो फैनानै सुंद' समाव बियो बिमाखौ नागारनानै थांनो गोनां जादों जिसुआ 100 खोन्दो 100 इसोर जानानै गावनि बिमानि दायित्वखौ बियो सानहरदोंब्ला गावनि बिमानि फिउचारखौ भबिष्यतखौ लानानै बियो सानदोंब्ला जों गासै फिसाफ्रा जोंनि बिमानि थाखाय अननाय सिबिनाय मान होनाय मानिनाय बे बाथ्राखौ जोंनि गोसोनिफ्राय माब्लाबाबो दाबावगार आं बुंनो थांगासिनो दं बिमाफोरखौ जोङो सिबियाब्ला बिमाफोरखौ मानियाब्ला जोङो माबादि
इसोरनिफ्राय बोर एबा सालखौ मोनगोन। गोबां बिमाफोरनि दायथ'फोरखौ सावरायोब्ला सोरबा बुजिगोन सोरबा बुजिया जानो हागौ। दिनै नैबे सानखौ जाय आन्ना जार्भिसआ गायसनजेननानै होदोंमोन, बियो मावरिया सिख्लामोन, बेराफारसे बियो साकरि मावो, बेराफारसे बे सिख्ला मावरियाया बिनानाव खानि दङमोन बेहा। खानि बिनानावखौ जोथोन लानो ना साकरियाव थांनो, ना गावनि बिफाखौ जोथोन लानो, ना न'खरनि गासै दायथ'फोरखौ मावनो, ओरै मावब्ला ओरै थायो, ओरै मावब्ला ओरै थायो। बिखायानो गिलिजोबोमोन बिनिया। ओरैबादि बेबादि जेब्ला बियो गोथौ बिमानि दायथ'खौ गावनि खर' सायाव गावनि फाफ्लियाव बाननाङो, बे समावसो बिनियाव ओरैबादि गियान फैबाय, अ बिमानि दायथ'आ माथो जोबोद गोब्राब। हाबाब बिमानि खामानिया, बिमा जानाया एसेल' गोब्राब खामानि नङा, बिमा जानाया एसेल' गोरलै बाथ्रा नङा। बे बिसयखौ आन्ना जार्भिसआ मोनदांनो हादों। आरो ओइदिननि समावनो बियो बिमाफ्रा बेसेबां बेसेन गोसा, बिमाफ्रा बेसेबां बाख्नायथिखौ मोननो गोनां, जोंनि सारा संसाराव थानाय फिसाफ्रा बे बिमाफोरनि अननायखौ मिथिनांगोन, बे बिमाफोरनि बावसोमनायखौ बाख्नायनांगोन होननानै बे दिनैनि बे मेनि 9 थारिख मादार्स डेखौ गायसननानै होदों। दिनै सारा बुहुमनाङै बे बिसयखौ मावबाय। गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो दिनैनि बे मादार्स डेखौ मानिबाय। सोरबा जोंनि धोरोमनि मानसि नङाब्लाबो बिमाखौ बे मादार्स डेआव बिमाखौ मान बावनायनि बे सानाव, दा बे गोब्राब बोथोर कर'ना भाइरासनि थाखायसो खालामनो हायाखै जानो हागौ। गोजान जायगायाव बिमाखौ थुखैयै लोबै गोदान जि गानहोनानै खुदुमनानै बिबार बावनायफोरजों एबा मोजां जायगायाव बिसोरो गारियाव लानानै बेरायनो लाङो। मानोना होनोब्ला बिथांमोना मिथिगौ, बे आइ नङामोनब्ला आं संसारखौ नुनाय नङामोन। गोबां बेबादि मादार्स डेआव बिमाखौ मान बावनायनि दिनाव ओरैबादि जाहोगोन लोंहोगोन, ओरैबादि बिमाजों गेलेगोन, ओरैबादि बिमाखौ खुसिजों गावसोरखौ खांबोनाय, गावसोरखौ फोरोंबोनाय, गावसोरखौ खस्थ' लानानै खांबोनायखौ गोसोखांनानै मान बावो। दिनै नोंथांमोननि मण्डलियावबो गोबां बिमाफ्रा मान बावजानायखौ मोनबाय। आंबो गोबां नोंथांमोननिफ्राय मानखौ मोनबाय। गोबां बिबारफोरजों नुनाय बेसेबा बुरजा आङो बिबार मोनदों। बेयो साधारन बिबार नङा अनजाग्रा। बे बिबारा साधारन नुजादोंब्लाबो नोंथांमोननि गोरबोनि मोदै, नोंथांमोननि जोंखौ बिमाखौ गनायथि होनायखौ जोङो मोनदांनो हादों। हामबायसै फिसाफोर, हामबायसै बिफाफोर, जायफ्रा दिनैनि बे दिनाव बिमाफोरखौ बाख्नायबा, बिमाफोरनि अननायखौ मोनदांनानै जोंखौ मान बावबाय। आरो दिनैनि दिनल' नङा, गुबुन समफोरावबो दिनै बे मण्डलिनिफ्राय गिर्जानिफ्राय ओंखारलांनानै जोङो न'खर संसार दानायाव बिमाफ्रा माबेबा जायै बाथ्राखौ बुंनो गोनां जानायाव दुखु मोननो नाङा। सोरबा बिसाफ्रा बेबादि दुखु मोनो, आंनि माया आंखौ अना, दादाखौल' अनो, आंनि माया आंखौ अना, दिदिखौल' अनो। नैबेबादि बोराबनाय फैयो, खेंखायनाय फैयो, खुद्रिनाय फैयो। नाथाय अनजाग्रा फिसाफोर, जों बिमाफोरनि गोसोखौ नोंथांमोना मिथिनो हागोन। बिमाफोरनि गोसोआ गुवार गोसो, बयनिबो सायाव अननाय दङ। दिनै ख्रिस्ट'जों अनजाग्रा फिसाफोर एबा बिफाफोर, बिमानि माबादि गावखौ बावसोमनानै खस्थ'यै फिसाफोरखौ खाङो, बिनि सोमोन्दै आङो सुंद'यै बुंनो हास्थायबाय। जे समाव सासे बिमाया नोंथांमोन फिसाफोरखौ गोरबोआव सोमजिजेनो, सोरबा बिमाफ्रा मास मोनसे गोरबोआव थाजेननायनिफ्राय मास मोनब्रै मोनबासिम जानो हाया, लोंनो हाया, उन्दुनो हाया, दै लोंब्लाबो गगानाय, ओंखाम जाब्लाबो गगानाय, ओरैबादि खस्थ' जायो। बेबादि खस्थ'खौ सोरबा बिसाया
सोरबा बिसाया मिथिया जानो हागौ नाथाय आं बिमा जानानै आंबो मिथिबाय मास मोनबासिम आङो जेबो जानो हाया सेलाइनल' लानानै आङो थानो गोनां जायो बेबादि गोरबोआव बेबादि 5 माससिमखौ जेबो जानो हायै जायो आरो 9 मास 9 दिन सासे बिमाया फिसाफोर जोनोमफोरखौ गोरबोआव लानानै हाया सोरबा न'खर सिबिनायाव बिसाय सिबिनायाव बिहा बिखुनजोखौ सिबिनायाव एबा न'खर दाफुंनायाव खस्थ' खालामनांगोन समनि गेजेराव उन्दुनो हाया अनजानांगोन समनि गेजेराव ओरैबादि सोरबा गोदोनि समाव फिसा खांबोनाय बिमाफ्रा खोन्थायो माबेबा मोनसे नारेंखल थाइसे जागौ होनब्लाबो मोनजायामोन आपेल थाइसे जागौ होनब्लाबो मोनजायामोन गोबां खस्थ'यै बे बिमाफ्रा गोरबोआव लाबोदों आरो बबेबा बिमाफ्रा बेबादि गावबो देहायाव बेमारजों बुंफबनाय बिसाया जोनोम जानाय लोगो लोगोनो बे बिसायाबो बेमार लाफाखानानै फैखानायफोर थायो बे बेमार लाफाखानानै फैखानाय फिसाखौ गावबो बेमारि देहाखौ लानानै खांनांगौआ गोरलै बाथ्रा नङा अनजागोन गोबां जोंनि बिबैनि बैसो बिसा खांथानाय बैसोनि बिमाफोरनाव जोङो सोङोब्ला आरो एबा दाबो बिसा खांफुनाय फिसाफोरनाव जोङो बिमाफोरनाव सोङोब्ला खोन्थागोन बेसेबां खस्थ'नि गेजेरजों फिसाफोरखौ जोंनि आखायाव बामनो गोनां जायो जोनोम होखांनानै बेबायदि गथ'आ लोमजायोब्ला दै गुसु लोंगौ होनब्लाबो मोना माबेबा ओंख्रिखौ जागौ होनब्लाबो मोनजाया ओरैबायदि फिसानि थाखाय बावगारजोबनांगौ नारखाना गारजोबनांगौ ओंख्रि मोनजायो संख्रिजों दैजों मास 2 मोनथाम गाहाम जानानै फिसा खांबोनाय बिमाफोरबो दङ आरो बेबायदि खस्थ'यै फिसा खांबोनाय बिमाफोरजोंनो सोरबा बिफाफ्रा सोरबा फिसाफ्रा बिमाखौ धोखा होदों नामा फिसाफ्रा बिमानि मोदैखौ फस'दों नामा अनजाग्राफोर बिमाफोरनि खस्थ'यै फिसा खांबोनायखौ जोङो सावरायोब्ला गोबां दङ सोरबा बिमाफ्रा गान्दु सिग्लाबलायजासे गावनि न'खरजों अख्रा बिसायजों बुजानानै फिसा खांबोनायफोर दङ सोरनिबा जिबनाव दखना गांसेबो गोदान मोनगानफेरबोआखिसै बिसायानो मोनगानग्रा जाबाय फिसायानो मोनजाग्रा जाबाय फिसानि थाखाय गावखौ बावगारजोबग्रा अनसुलि बिमाफोर दिनै बे अनसुलि बिमाफ्रा बेसेबांबा मोदैजों खुगानि खुदैजों फिसाफोरखौ खांबोबाय दिनै बे फिसाफोरखौ एसे खस्थ'यै खांबोनायनि गेजेराव जों फिसाफ्रा गोबां फिसाफ्रा गावनि बिमाफोरखौहाय मान होनो रोंबोआसैब्ला दुखु होबोबायब्ला दिनैनि दिनाव गोसोखां अनजाग्रा बिमाफ्रा नोंथांनि थाखाय माबादि खस्थ' लाबोनांदों आरो दिनै बे खस्थ'खौ गोसोखांनानै जोङो अननि जोंनि बिमाफोरखौ जोङो मान बावनि बिसोरनि बाथ्राखौ जोङो खोनासंनि बिसोरनि बोसोनखौ जोङो मानिनि बाइबेलाव रोखायै बुंदों बिमा बिफाखौ जायफ्रा मानिया बिसोरो साव मोनगोन होननानै बोसोन बिजाबनि 30 सत्र'आव फरायोब्ला जोङो नुनो हायो बोसोन बिजाब 30 सारियाव जाया बिफा बोराइजों हाजिरदावो आरो बिमा बुरैखौ मुगैयो बे मानसिया सिगुनजों जाजानाया साबसिन एबा दाउखा दन्दाजों मगन खेबख्ल' जानाया गाहामसिन जाया बिफा बोराइखौ हाजिरदावो आरो बिमा बुरैखौ मुगैयो बे फिसानि मेगना दाउखा दन्दाजों खेबख्ल' जानाया साबसिन होनदों सिगुनजों जाजानाया साबसिन एबा दाउखा दन्दाजों मेगन खेबख्ल' जानाया साबसिन जाय फिसाफ्रा बिमाफोरखौ दुखु होगोन बिमाफोरनि थरथिंसे मोदैखौ फसरगोन फिसाफोर साव जागोन सुख'नो हायै साव जागोन आरो बे सावखौ नोंथाङा माब्लाबाबो बारग'नो हानाय नङा आङो जेब्ला गसाइगावआव थांदोंमोन
सेन्देल दखानाव हाबदों आं सानै बिमाफ्रा सेन्देल दखानाव आं जेराव हाबदों बिसोरबो हाबफैदों आरो बुंदों दे सेन्देल दे আমরা তো বুড়ি মানুষ আমাদের বাচ্চাগুলো আমাকে ঘৃণা করে আমরা বুড়ি হইলে আমরা কি আমাদের বাচ্চাগুলো আমাকে ঘৃণা করে आं ओरै नायफिनबाय बर' बिमाफोरसो अन्थाव बाथाव बुरैफोर सेन्देल बिदों आरो आं जेब्ला नायफिनदों बिथांमोना बुंदों गैया गोदो फिसाफोरखौ खस्थ' लानानै खांबाय फिसाफ्रा गोरों गोरा जाबाय मोजां थाखोनि मानसि जाबाय नाथाय दिनै जों बुरै जाबाय जोंखौ मैला होननानैसो मुगैबाय बुरै जाब्ला मैला होननानै जों मुगैजायो डिस्टार्ब मोनजायो न'खराव डिस्टार्ब जायो जों बुरैफ्रा थाब्ला मैला साफा जाया न'खरफ्रा होननानै बिथांमोना बुंदों अनजाग्राफोर गोबां न'खर दङ जाय फिसाफोरखौ हान्थु खरायनानै जिउ दान होनानै जोनोम होदों बेसेबां गियो फिसाफोर नंगौना आं मिथिगौना जोनोमनि सिगां मा जागोन जोंनि मोखाङावनो गमामायैनो गोबां बिमाफ्रा जिउ गोमानांगौ ओरैबादि गोसो मोदोम जिउ होनानै गोबां खस्थ'खौ लानानै जोनोम होयो फिसानि मोखां नुनाय लोगो लोगोनो जोंनि गिनाय जोंनि सानाय बहा थाङो जों फात्ताखौनो मोना आरो खांनायाव जों बेसेबां खस्थ'जों जों फिसाफोरखौ खाङो लोमजानाय जोब्बा बबेबा समाव बिसायखौ हस्पिटालसिम फाहामसालिसिम लांनो लोगो मोना सोरनिबा बिमानि बिसाया जोबोद अख्रा बानानै हारसिङै लांनाङो दैबाना जाब्लाबो अखा हाब्लाबो गाव लोमजानाय देहाब्लाबो फिसाखौ बानानै सङै खावै जाहोयो न'खरखौ खाङो बेबादि एसेबां गावखौ बावसोमनानै जिउ दान होनानै खांनाय बिमायानो बुरै जायोब्ला फिसाफोरजों मुगैजायो बुरै जायोब्ला फिसाफोरजों होदाव जायो गुरै राव गैया नायथे खालामजायो आङो मोनसे जायगायाव आं बेखौ खालामखाबाय नाथाय आं दाबो खालामनो हास्थायबाय बाबुमोन नोंसोर सानैयाबो फैलाय बाबुमोन आं गस्ला गोथां गाननायजों बै बाबुजों गोख्रै फैलाय माबा मोनसे आङो खालामनो नायदों दे नाथक दे बाबु दे गोख्रै फैदो बाबु लाजिनाङा गिनाङा मा होनदों नोंसोरो ओरैनियाबो बुंदों आंनि मामि ओरैनियाबो बुंदों आंनिसो मामि सिख'लायदों उन्दै बैसो ना थेंक इउ दानिया सानै बिफाफोर नांगौ अननानै नोंथांमोनानो फैदो बेयाव जोङो मोननै आखुथायनि फिसाफोरखौ नुबायना गोरलै समाव बिमाफोरनि आखाइ नागारा लाबानो फिसाफ्रा सोरबा फंबाया बुंगोन आंनिसो मामि दाबो आंनि फिसाफ्रा आंहा 4 गथ'फोर दङ दानियेल आन्ना आफिया दियस दुइसिना दा 3 बोसोर 3 मासाव हाबबाय बिसोरो सिख'लायो आंनिसो मामि आंनिसो मामि आंनिसो मामि ना उन्दै समाव बयबो गावनि बिमाखौ सोरबा मामि होनोब्ला रागा जोङो आरो ओरैबादि गावनि बिमाखौ सिख'लायो
बे फिसाफोरखौ सिख'लायनायखौ जों नुबाय नाथाय सानै बिफा हाबा जाखानाय बिथांमोननि जिबनाव बे जाथारदों होननानै नङा आङो उदाहरनसो लादों बेयाव बिथांमोना मा खालामदों आंनि मामिनानै सिख'दोंमोन नामा मा खालामामोन आंखौ एकदम आंखौ नाज्रोलायथारदों नोंनिसो मामि नों खुसि नों जाहो आरो सासेखौ बुङो नोंनिसो बिमा नों बेखौ नाय नों बेखौ जाहो नों बेखौ खुसि ना दा जोंनि समाजाव बेबादि जागासिनो दं उन्दै समाव आंनि बिमा आंनिसो मामि नाथाय जेब्ला बिमा बुरै एबा बिफा बोराया बैसो जायो बे बिमा बुरैखौ फिसिनो थाखाय रावबो दायथ' लानो गोसो गैया नों जाहोलै नोंसो सम्पति मोनगोन नोंसो बांसिन मोनखादों नों जाहो जोंना बिमाफोरखौ बिफाफोरखौ फिसिनो गोसो गैयाब्लाबा जोङो नारसोमलायोसो जोङो गारोसो नाथाय आंनि मिज'रामावहाय नुदोंलै बिमा बुरैखौ बिफा बोरायखौ फिसिनो सिख'लायोसो दोहोन सम्पति मोननायनि थाखाय नङा हा बिगासे मोनदेरनायनि थाखाय नङा बिमाखौ फिसिनो सिख'लायनायनि बिथांमोननि ओंथियानो जाहैबाय जाययानो बिमा बुरै बिफा बोरायखौ फिसिगोन बेयावनो इसोरनि गोबां आशीर्बाद दं होननानै बिथांमोना मिथिगौ बेनिखायनो सिख'लायो हालेलुया जोङो सोलोंनांगौ बिफा बोराय जाब्ला बिमा बुरै जाब्ला फिसाफोर एबा जायफ्रा दासिमबो हाबा जाखाबाय नाथाय बिमा बुरै दं बिफा बुरै दं दिनैनि दिनाव गोसोखां गुरै रावजों रायदों आयै माबादि मोनदों देहाया जोबोद गोजोनो बिमाफ्रा सोंजाब्ला जोबोद गोजोनो आरो बेबादि जोथोन लानाय मोनब्ला ओरैबादि बोर रावनो फैयो बिमाफ्रा ओरैबादि खुसिजों गाबो अनजाग्राफोर बोसोन बिजाबनि टेस्टनि ओरै 25-22 फरायलांब्ला बिमाफोरखौ खुसि खालाम बिफाफोरखौ रंजाहो माब्रै बिमाफोरखौ खुसि खालामो मेथाइ सुजुनायाव बुंदों बिमाफोरनि अननायखौ जों माजों सुख'नो हाया नाथाय आं बुंनो हास्थायदों बिमाफोरखौ रंजानाय होयोब्लानो सुख'नो हागोन माब्रै गुरै रावजों जोथोन लानायजों आइया लोमजादों आफाया लोमजादों मुलि नांगौ हस्पिटालाव लानानै थाङो आइया मैला दख'ना गाननांगौ नामा आफाया मैला गस्ला गाननांगौ नामा नोजोर होना बिहामजो फिसाफोर दङब्लाबो अनजाग्राफोर नोंथांनियाव थिखुनफ्रा गोबां बोर बिमाफोरनि आखायाव इसोरनि गोबां आशीर्बादा दङ जायफ्रानो बिखुनजो बुरैखौ फिसिनो हांखुर जागोन बिमा बुरैखौ फिसिनो हांखुर जागोन इसोरनि आशीर्बादा थानांगोन गोबां बिमाफोरखौ आङो गुबुन मण्डलियाव बेराय हिसाबै आं मिथिदों टेस्टिमनि होनायखौ आं खोनानो मोनदों बिखुनजो बुरैखौ फिसिनायनि थाखाय बिमा बुरैखौ थैजासे जोथोन लाहोनायनि आशीर्बाद थालांदों आंनियाव सोरबायाबो सायख' होयो बिखुनजो बुरैखौ थैजासे बेबादि बियो अनहरदों गावनि बिमा असे बादि बियो सानहरदों बिमा असेयानो खालामो बेनिखायनो बिनाव बेबादि आशीर्बाद थालांबाय होननानै गुबुनफ्राबो सायख' होदेरनायखौ आं खोनानो मोनदों अनजाग्राफोर जायफोरहा दासिमबो बिमाफोर दङ बिफाफोर दङ दख'ना गांसे एबा गुरै रावजों रायदावोब्ला बिमाफ्रा गोजोननाय मोनो दिनै बे जाय बिमानि आखाइनिफ्राय बै उन्दै समाव सानसे समाव ओंखाम लगायनायखौ जाग्रामोन बिमानि आखाया मैला ना मामोन जेबो थाल लायामोन बिमाया दौजायोब्ला जोबोद गोजोनोमोन दिनै बे एखे आखाइजों ओंखाम दौजानानै फेदेरजानाय फिसायानो जेब्ला बिमाया बुरैयो माबोरै मुगैनो हाखो जों जोंनि बर' समाजाव दिनै बेबादि समायसा जाबाय सासेल' बिमा रान्दि एबा सासेल' बोराय बुरै बिमा बिफा जोंनि दरखङा आलादा जायो आलादा जानांनाय जोङो नुनो मोनो बिमा
बिखुनजो बुरैया बिहाव बोराया जेसेबां गाज्रि जाया मानो अनजाग्राफोर गोरलैया गोरलै जानानै उन्दैया उन्दै जानानै सैसोबथ'नानै थायोब्ला आरो फुजियोब्ला इसोरनि गोबां आशीर्बाद दं। दिनै बेफोरनि गेजेरजोंनो जोंनि ख्रिस्टियान समाजा मान मोनो, ख्रिस्टियान समाजा अपमान मोनो। गोबां जोंनि बर' समाजाव दिनै बेबायदि बिमा बिफाखौ सिबिनो रोङो, बिमा बिफाजों नांज्लायफिनग्रा, बिमा बिफानि बोसोन लायै बेबायदि फिसाफोरखौसो जों बांसिन नुबाय। फिसाफोर लाइमोन फिसाफोर देरबोनाय उन्दैफोर गोसोखां नोंथांनि बिमाया बेसेबां खस्थ' लानानै फिसाफोरखौ खांदों आरो फिसाफोरखौ फेदेरबोदों। हुदा बिजाबनि 18नि 21आव बेखौनो बेबादि लिरबोदों। हुदा बिजाब 18नि 21 हुदा बिजाबनि 21नि 18 पदाव बिमा बिफा साजाय होनायावबो सोरनिबा बिसाज्लाया बोसोन लायालाबानो जेंनासो सिखांब्ला बिमा बिफाया बिखौ बिसार खालामनो थाखाय गावसोर खामिनाय नगरनि गामिफोराव लांथों आरो नगरनि गाहायफोरनो बेबादि रायथिथों, जोंनि बे बिसाज्लाया बोसोन लाया, बिमा बिफानि जेंना जुजियो आरो जोंनि बाथ्राफोरखौ खोनासङा, बियो जौ फेग्लाबायो आरो थाखा फैसा गारस्रावबायो। नगरनि मानसिफ्रा बेखौ अन्थाइजों खुबैथारगोन। बेबादिनो नोंसोरनि गेजेरनिफ्राय दुष्ट मावग्राफोरखौ फोजोबनो हागोन, मानोना साफ्रोमबो इस्राएलफ्रा बेखौ नुनानै बेखौ खोनानानै गिगोन। गोजाम रदायाव मा हुदा दङमोन? सोरबा बिमा बिफानि फिसाज्लाया जौ फेग्लाबायग्रा, थाखा फैसा गारस्रावग्रा, बिमा बिफाजों नांलायग्रा, बिमा बिफाखौ दुखु होग्रा फिसाफोरखौ गामिनि गागिफोरनाव लांनानै सावरायनो गथायहैयोमोन आरो बे गागिफ्रा मा खालामोमोन? गुबुन इस्राएल गथ'फ्राबो जाहाथे नुनानै गिनाय बादि बे अहंकारि, खोथा मानियै, लोंलाबायग्रा, थाखा फैसा गारस्रावलाबायग्रा फिसाखौ अन्थाइजों खुबैथारनो होयोमोन। अन्थाइजों खुबैथारनो होयोमोन। ओरैबायदि स्ट्रिक्ट इसोरा बिथोन होदोंमोन। अनजाग्राफोर जोङो बोसोन बिजाबनि 30नि 17आव नायदोंमोन। जाया बिफा बोराइजों फासिलाव बिमा बुरैखौ मुगैयो एबा बिमाफोरखौ मुगैयो, बिनि मेगना सिगुनजों खेबख्ल' जानाया साबसिन होननानै। मानो? बिनि भबिसतआ जोबोद गाज्रि जागोन। आशीर्बादआ उरायलांजोबगोन, आशीर्बादखौ मोननाय नङा। एफिसुसनि 6नि ओरै 3आव फरायलांब्ला जों नुनो मोनो बिमा बिफाफोरखौ मानिनायाव, मान होनायाव माबादि इसोरनि आशीर्बाद दं। गोबाव जोरगोन होनदों, इसोरा प्रतिज्ञा खालामदों आरो गासैयाबो गाहाम जागोन होनदों। अनजाग्राफोर गोबां रांखावरिनि फिसा जाया जानो हागौ, नाथाय जाय बिसाया बिमा बिफाखौ मान होग्रा नोंथाङा गोबाव जोरगोन। दिनै जोंनि बे समाजाव नुनो मोनबाय बिसाफ्रा माबादि अहंकार जाखो। गामिनि थिमथिनि 3आव फरायलांब्ला जों नुनो मोनो जोबनाय साना खाथि जाब्ला बिसाफ्राबो माबादि बिमा बिफाफोरनि बाथ्रा लायै अहंकार जागोन। मानसिफ्राबो गावनिखौल' नंगौ सानग्रा जागोन, मोजांनिख्रुइ गाज्रिखौसो हामजासिनग्रा जागोन, थाखा फैसा धोन दौलतनिल' हाहांकार जागोन। बेबादि लिरनाय दं। दिनै बे आथिखालाव जोङो नुनो मोनो बिमा बुरै थैनायनि सिगां एबा बिमाया बुरै थैनायनि सिगां सेंग्रा जोहोलाव सिख्लाफोरखौसो सेंग्राफोरखौ सौग्रावलाबायनानै थैग्रोबायनायसो जों नुलाबायजोबसै। जिउआ गुसुं जाथारबाय। मानो? बिमा बिफाफोरखौ मान होलिया, बिमा बिफाफोरखौ सिबिनो रोंलिया, बिमा बिफाफोरनि मोदै बोहैग्राफोर गोबां फिसाफोर दंसै। बेनिखायनो बिफा बोराय बिबौ बोराय थैनायनि सिगां गोरलै बैसोआवनो थैग्रोलाबायसै। मानोना बे इसोरनि बुंखानायखा, प्रतिज्ञाखा, बियो
आरो जायफ्रा दानिफ्रायनो देरफुनाय फिसाफोर बिमा बिफानि बोसोनखौ मानिग्रा बिमा बिफाखौ रंजाहोग्रा नोंथांनियाव गोबां इसोरनि आशीर्बादा थागोन बेखौ इसोरा प्रतिज्ञा खालामदों गोसोखां बिमा बिफाखौ बिमाया नोंथांनि थाखाय बेसेबां खस्थ' खालामनानै खांदों फेदेरदों आरो गोबां खस्थ'नि गेजेरजों गावनि फिसाफोरखौ दिनै मानसि खालामबाय माथाइनि 15नि सारियावबो जिसुआ बुंदों जोङो फरायनानै नायनि माथाइनि 15नि सारि पदा मानोना इसोरा बुंदोंमोन नोंनि नोमा नोम्फानो मान हो आरो गावनि बिमा नङाबा बिफाखौ साव होग्राया थैथारथों होनदों खबरदार फिसाफोर गिनांगौ दं थांनानै माबा मोनसे सोरनिबा बारियाव एबा धोन सम्पतिखौ खावैनायाव सिथारजानांगौल' गिनांगौ दं बे नङा गावनि न'आव थानानैनो गावनि बिमा बिफा जोनोम होग्रानि न'आव थानानैनो सोरबा जुदि बिमा बिफानि मोदैखौ फसरग्रा दङब्ला नोंथाङा अलरेडि गिनांगौ दं हायाव थासान्दियावनो बिमा बिफाखौ दुखु होग्रा बिमा बिफानि मोदैखौ फसरग्रानि जिबनाव गोबां सैनांनाय सावहा फैदों गालाथियानि 6नि 7 बुंदों जाया जेखौ फैयो बेखौनो बियो हागोन जाया जेरै गाज्रि अननाय खालामदों गावनि बिखुनजोनि सायाव बिहावनि सायाव गावनि बिफानि सायाव गावनि बिमानि सायाव जिन गुन बियो सैनांगौ जेखौनो बे सानदों बियो लामा लानो नागिरब्लाबो बिनि लामाया गोथेनो मोनजाग्राखौ बे बाइबेलसो आंनि बुंनाय बाथ्रा नङा सासे बिफाया उन्दै बैसोआव हाबा लादोंमोन सानस्लाबनो हायासै मा खारनखौ लानानै गावनि जोनोमगिरि बिमाखौ खानायखौ आखाइयाव साफ्रेजोबनानै सि दखना मोदोमाव गैलायै जासे बुद्रु बुद्रु बुदों मोनजागोन हाबा खृष्टान समाजाव बेबादि जानो समाया दिनै बेसे गिथाव जोंनि बिफा बिमाफोरनिफ्राय साव मोनोब्ला जोंनि संसारा खोमसि बेखौनो बुंखादों एफिसुसावबो बुंदों बोसोन बिजाबनि 30:19आवबो बुंदों मेगना एरख' जायोब्ला मा संसारखौ नुबावो मेगन खेबख' जानायनि ओंथियानो जाहैबाय भबिष्यतआनो खोमसि बेफार फालांगिनि माबा मोनसे थांखि ला बावबो फेलें जागोन जिखुनु साननाय मानियानो फेलें जागोन बेनिखायनो नाम्बार 1 आशीर्बाद लुबैदोंब्ला फिसाखौ बिमा बिफाखौ मान हो बिमा बिफानि बोसोनखौ मानि अब्लानो इसोरनि आशीर्बादा दङ बिमा बिफाखौ मानियोब्ला बिमा बिफाखौ बिमानि अननायखौ गोसोखांनानै बिमा बुरैखौ डिस्टार्ब मोना लाबानो अननाय होयोब्ला नोंथांनि जिबनाव गोबां इसोरनि आशीर्बादा फैगोन गोबां बिमाफोरनि गाबनायखौ जोङो खोनानो मोनो गोबां बिमाफोरनि गोसो गिलिनाय गेलेनायखौ जोङो खोनानो मोनो आङो बेखौनो खावलायनो हास्थायदों बे गोथार बिमाफोरनि अननाय बिमाफोरनि दुखुजों फिसाफोरखौ खांबोनायाव बेसेबां खामानि जाबोदों नोंथांमोना मिथिजोबा जानो हागौ सोरबा बिमाफ्रा खोन्थाजोबा सोरबा बिमा बिफाया खोन्थायो आङो आंनि बिमा बिफानाव सोंदोंमोन खोन्थादों आंनि बिमा बिफाया जोंहा सराइबिलाव गालामाला दखान दङमोन जों उन्दै समाव बै जानानै दैखौ बारनोब्ला मोजांथिखौ खुनुरुखुम सानस्रिनानै बारबोखांनानै आरोबाव जानानै दैया ओरैबादि स्पिड ओरैबादि गोख्रै बोहैयो बे गोख्रै बोहैनाय बाना जानाय दैखौ आंनि बिमा बिफाया दखानाव होबाय थानांगौ सराइबिलाव उफाय गैया बारनांगौ फारसेजों न'ना फारसेजों सि बेबादि लानानै बै दानि प्रेजेन्ट दा आथिखालाव जे दालां दङ बेयावनो सानस्रि जेननानै आदा सुभाष केसिनि
न'आव मिशन सिगायावसो सानस्रियै बे रुमावसो गाखोबोनो मानखौ बिनो हायो गोबां खस्थ' लायो समनि गेजेराव हरनि 11टासिम दैया एसे सेमबावदों होननानै बिसोरो जानानै दै जिङावनो नेनानै थायो दिनै बे अनसुलि बिमानि खांबोनाय अनबोनाय गोबां बावसोमनानै फोरोंबोनायनि गेजेरजों आं दिनै गसंनो हादों बे बिमानि अननायखौ आं दिनै बावनो हाया बे बिमानि गिनाय गाबनाय बिमानि स्रि जानानै खास्रि बिस्रि लाजिनाय गिनायखौ गारनानै फिसाफोरखौ खांबोनाय बे बिमानि गोरबोखौ आङो दिनै सिंखावनानै नुहुरबा आंनि माजावनो फिसाफोर जोबोद सिरियास साननो गोनां आङो बुंदोंमोन बिमानि अननायखौ मिथियै बिमानि अभाबनि सोमोन्दै मिथियोब्ला सासे मावरिया गथ'नाव सोंनाय बे गथ'आ खोन्थानो हागोन ख्रिस्ट'जों अनजाग्रा फिसाफोर बिमाफोरनि बे बोसोनखौ मानिदो आरो बिमाफोरनि लुबैनाय बादि मावदो बिमाफ्रा जेब्ला फिसाफ्रा फरायनायाव गोसो होयो गिर्जा धोरोम थाबायनायाव इसोरनि हाबायाव आगान सुरफायो जोबोद गोजोननाय मोनो रंजायो दाबो आङो बुंनो हास्थायदों साबसे बिमानि फिसाफ्रा बेयाव दहाय लाइमोन फिसाफ्रा गसंनानै रोजाबदों बिमाफ्रा बेसेबां गौरव आंनि फिसायाबो हनै रोजाबदों आंनि फिसायाबो हनै बे बै गिटार दामनाया बा बै दामग्रा दामनाया गौरवै खोन्थायो आरो फिसानि फरायनायखौ लानानै बिमाफ्रा जोबोद गौरव जायो आंनि फिसाया एसेसिम फरायबाय सोरबा बिमाफ्रा फिसाफोर मिथिगौना माबायदि फिसाफोरनि इसे रोंनायखौनो गौरव सासे बिमाखौ आङो बुंनाय खोनादों आंनि फिसाया एकदम साबजेक्ट मोनथामबो फेल जाथारदोंहाय साबजेक्ट मोनथामबो फेल जाथारदों बेचाराबो साबजेक्ट मोनथामबा बेसे फेल जानाया बेसे गिदिर बाथ्रा मोनथामल' होनलायबावबाय बेचाराया आरो बुंबाय एकदम मास्टारफोरनो खाथिनिफ्राय जाय थांथाराखैनो न'फोरखौनो नायनो मोनथाराखै आंनि बाथौआ आंनि नानिया ओंखायनो साबजेक्ट मोनथामल' फेल जाथारबाय बेसेबां गौरव ना साबजेक्ट मोनथाम फेल जानानै मेट्रिक फरिखा होनायसिम फोरोंनो हानायखौनो सासे बिमाया बेसेबां गौरव जादों अब्ला BA MA फरायनानै फोरोंनो हानाय बिमाया बेसेबां गौरवसिन जागोन आरो BA MA जों लोगोसे जेब्ला इसोरनि रायजोआव दामनाय देनायजों रोजाबनायजों इसोरनि रायजोआव ओंखारनाय मावनायखौ नुयोब्ला बे बिमानाव बिनिफ्राय रंजानाय मा दङ आरो बेजों लोगोसे नाखि बुलि जोंनि बर'फोरनि गेजेरावबो दाबो दङ सोरबा हिनजाव लाखादोंब्लाबो बिमाजों नाखि बुलि आयै ओंखाम लाबो आयै दै लाबो आयै थौ बेबायदि माबा मोनसे नाखि बुलि दाबो गेलेग्रा बिफाफोरबो दङ जोबोद मोजां नाथाय ओरैबायदि अबस्थाबो दंसै फिसालाजोंनो बिमाया रायदावनो हायो समनि गेजेराव फिसालाफ्रा गानस्रांदों जोमस्रांदों बाइक साफ्रेहां जादों ओरैबायदि आज्रमनानै बुंहां सोंहां रायदावहां बबेसिम थांगोन बाबायालाय फिसायालाय बुंनायनि सिगांनो दुब सौग्रोनाय बिमाफोर दङ सोंनोनो हाया फिसाया बबेसिम ओंखारदों सोंब्लानो जिबौ गांसो बादि सेवजोबनानै रायथावै बाथ्राजों बुंनानै बाइक साफ्रेनानै थांग्रा फिसाफोर दं गोबां बिमाफ्रा फिसाया हरनि समाव बबेनिफ्राय फैदों बेखौबो सोंनो हायै जानानै दङ मा मावहैदों साननै मानि न'आव सफैयाखै बबाव दंमोन बेखौबो सोंजायै फिसाफोर दङ अनजाग्राफोर बेबादि फिसाफोर दङब्ला गुरै राव गैयै बिमा बिफायासो बिसानि सासननि सिङाव थानांदोंब्ला खबरदार सावा अननानै दंखासै खबरदार गोख्रैनो फिनखि फिसाफोर बिमाफोरजों सासन खालामजा बिमाफोरखौ सासन खालामग्रा दाजा गुरै जा अब्लासो इसोरनि आशीर्बादा फैगोन दानिया
बिमाफोरनि खस्थ' खालामनानै फिसाफोरखौ खांबोनाय बाबोनाय बेनि सोमोन्दै बुंनायखौ आङो दान्दिसे दोनथ'नानै जों बिमाफ्रा बिमा जानानै जोंहाबो माबायदि दायथ' दङ जोङो बिनि सोमोन्दै गुसुङै सावरायनो दा गोबां टाउन सहराव गिदिर गिदिर लेखा बायनानैहाय मानसिफ्रा फरायनो फिसाफोरखौ माबायदि ट्रेनिं होनांगौ माबायदि फोरोंनांगौ खर' साजोब्बाय माबायदि फिसाफोरखौ माबायदि फोरोंब्ला खोथा मानिग्रा जासिगोन माब्रै बेंना लानो हासिगोन टाउन सहरनि मानसिफ्रा काउन्सिलरफोरनाव थाङो परामर्श होग्राफोरनाव थेवबो फिसाफ्रा जानाय लोंनाय बिमाफोरजों अहम जानाया बारा जाबाय गोबां खस्थ' मोनबाय आरो अनजाग्राफोर गमामायैनो खामला मावना जाहोनाय संना जाहोनाय खामानिया गोब्राब बाथ्रा नङा नाथाय फिसाफोरखौ इसोरनि रावजों खांलांनांगौआ नैबे समाजाव नैबे आथिखालाव गोबां गोब्राब जाबाय खामला मुजिरा सान्दुं अखायाव मावनानै जाहोनायाबो गोब्राब बाथ्रा नङा नाथाय माब्रै फिसाफोरखौ इसोरखौ गिग्रा खालामनानै बिमा बिफानि सासननि सिङाव दोननो हागोन बेबादि फोरोंनो हानाया गोब्राब जाबाय बेनिखायनो जों बिमाफ्रा जोंबो दिनै मिथिनांसिगोन बे गोब्राब समाजाव जोंनि फिसाफ्रा एसेबां माने एफा माब्रै बिमा बिफाखौ नांज्लायफिननो हाग्रा जाखो बुलायफिननो हाग्रा जाखो बुग्रा जानो हाखो जोंबो दानिफ्रायनो बबेबा खनायाव जोंहा गोरोन्थि दङ नामा जोङो फेलियर जाबोबाय नामा जोङो जेनबोबाय नामा बहाबा जोंहा खहा दङ नामा जोङो नायनि बोसोन बिजाबनि 23:13 बुंदों गोबां बायदिफोर दङ नाथाय आं बेसेबांसिम बुंनो हागोन आं सेस्था खालामगोन बोसोन बिजाबनि 23:13 गथ'फोरखौ नंगौ आखलाव दैदेननो गोनां गोथोर खालामनो नांलिया मोजांनि थाखाय साजाय होनाया बेखौ सिथारनाय नङा मोजांनि थाखाय साजाय होनाया बिनि प्राणखौ रैखासो खालामगोन अनजाग्राफोर गोख्रैनो एमारजेन्सि हाखु दाखु हांखुर जानो थांदों फिसाफोरखौ नंगौ आखलाव फोरोंनो थाखाय जों बिमाफ्रा दिनै ओरैबायदि गोख्रों जानांगौ आं ओरैबायदि सानो जों बिमाफ्रा जोबोद बेसेन गोसा आगजुफोर जों बिमाफ्रा फोथायनायाव दुरबलब्ला जों बिमाफ्रा सिन्ताजोंनो नारसिन जाबाय थाग्रा जाब्ला जों बिमाफ्रा फिसाफ्रा जोंनि फेन्दायाव जोंनि आखायाव इसोरजों बामनो हरजाबाय बेसे बोर गोनां जाय बिमाफ्रा फिसा बामनो मोनबाय बिमा जानो मोनबाय बेखौ जोङो साननानै फिसाफोरखौ जोंनि आखायावनो जोंनि मेगनखौ नस्थ' खालामोब्ला नंगौ आखलाव दैदेननो रोङालाबानो बेयो सोरनि खहा जागोन जोंनि गेदेर खहा जागोन आरो जोंहा गेदेर फिसाफोरखौ नंगौ आखलाव फोरोंनो रोङैनि थाखाय इसोरनि सिगाङाव जोङो हिसाब होनांगोन दिनै बिमा जानो मोननाय खाफालनि बाथ्रा आंहा गोबां बिमाफोर दङ प्रेयारिस्टा जायफ्रा सांग्रिमा बिमा जानो लुबैदों नाथाय बिमा जानो मोनाखै आरज खालामदों अननानै आङो हाबा जानानै 7 बोसोर जाबाय 8 बोसोर जाबाय आंनि फिसाया खुद्रिसै आंखौ बुसै आंनि बिमा बिफाजोंफ्रा आंखौ सैया खालामसै आं गथ' गैजायैनि थाखाय अननानै आरज खालाम होननानै आरज खालामनाय दं अब्ला आङो साननो हायो आंखौ मोनदांनो हायो बिमा जानो हानाया बेसे खाफालनि बाथ्रा नाथाय बिमाफोर दङ जायफ्रा बिमा जानो मोननानैबो नंगौ आखलाव गावनि फिसाफोरखौ दैदेननो रोङै मोनखानाय फिसाफोरखौ गावनि गोनो गोथो खालामनायाव नस्थ' खालामना लानाय सासे बिमा नोंथांमोना खोनाबायबो जानो हागौ आं थुक्राझार ब्रिटिश मण्डलियाव दंमोन कनफारेन्सआव जेब्ला आं स्टेजनिफ्राय ओंखारबोदों सासे बिमाया आंनि उन खारनानै आंनि आखाइखौ हमथानानै बुंदों आब' अननानै आंनि थाखाय आरज खालाम आङो ओरैबायदि सिमां नुदोंमोन जे सैताना आंनि गोरबोआव थानाय 4 मास गथ'खौहाय सिमाङाव बुंफैदों आं नोंखौ माब्लाबाबो बिमा जानो होआ नोंनि गोरबोआव थानाय फिसाखौ सिथारगोन बे सिमांखौ बिथाङा नुदोंमोन आरो बे सिमां बादियैनो जेरैनो बे
बिनानावा गिदोंमोन मास मोनबानि उनावनो उदै सिङाव बे गथ'आ थैलाङासै आरो ओरैबायदि बियो दुखु जाबा आंबो बिमा जागोन नाहरनो हाया मानसिफोरनि गथ' बानायखौ नुब्ला मानसिफोरनि बानायखौ नुब्ला मानसिफोरनि हौवा हिन्जाव फिसाया सिगांथिं बाइकआव जिरायदों हिन्जावा उनथिं जिरायदों फिसाफोरजों बहाबा बेरायनाय थांनाय नुब्ला बे बिमाया नायनो हायो आरो जों बियो मा खालामबावबाय सासे गोरबोआव गथ'खौ मोनबावबाय दानिया बे गथ'आ जेब्ला 2 मासनि गोरबोआव दंगासिनो दंमोन आंखौ कनफारेन्सआव बे लोगो लानो हमबाय बियो बुंदों आङो सिमाङाव बेबादि नुदों आरोबाव आं मोनफिनबावबाय बे सैताना फैनानै आंखौ बुंदों नोंनि गोरबोआव जे गथ' सोमजिबावबाय आं बेखौबो नोंनो खांनो होआ आङो नोंनि गोरबोआव सानदों बेनिखायनो बे बिमाया गाबनानै आर'ज खालामदों हाबाब आं बे फिसाखौबो मोनबावनाय नङा नामा आंबो बिमा जागौ होननानै बे बिमाया बबे गामिनिमोन मा मुंमोन आं मिथिया नाथाय दासिमबो बिथांनि थाखाय आं आर'ज होदों अनजाग्राफोर गोबां बिमाफोर दङ जायफोरा फिसाफोर मोनाखै आरो दिनै बेबादि एसे मोजां जोङो इसोरजों गोरबो बिसाखौ खेवजानाय बिमाफ्रा बिसाखौ मोनसेयावबो जानाय लोंनाय सोबनायनि थाखाय जोंहा आर'जजों दाहा खालामनानै गाबफैनो रोङै बिमाफोरबो गोबां जोङो नुनो मोनो जाकबनि सारिनि पासाव बुङो नोंसिनि रंजानाय मिनिनाया गाबनायाव जास्लायथोंसै सोरबा बिसाय अख्राया जानाय सोबनाय लोंनाय गेलेनायफोरजों बे बिसारिफोरजों गोरोबनानै दङब्ला बिमाफ्रा दानो गाबनानै बे बिसाफोरखौ बे बिसायफोरखौ आर'जजों नागिरनायनि जोंहा सम दङ सम लानांगौ आरो जों बिमाफ्रा नंगौ आखलाव बिसाफोरखौ फोरोंनो थाखाय गोनो गोथो खालामनो नांगोन नंगौ आखल इसोरखौ गिनो फोरोंनाय इसोरनि हाबाखौ मावनो फोरोंनाय बेबादिनो मा गिदिरफोरखौ मान होनो फोरोंनाय दा जोंनि बर' समाजाव लासै लासैनो गोमालांगासिनो दङ मोनसे मन्दलियाव आं थांदों सासेखौबो आलासिखौबो खुलुमनो रोङै मन्दलि आं नुनो मोनदों नाथाय माखासे मन्दलि आं नुनो मोनदों BA फरायलायनाय मास्टार फरायलायनाय MA फरायलायनाय डिग्री फोजोबनाय गुग्रुब खुलुमनाय आं गोबां मन्दलियाव गिदिंनोखाय आंहा गुबुन गुबुन एक्सपिरियेन्स दं आरो आङो हमदांनो हादों जे मन्दलियाव बेबादि BA MA फरायलायनाय फिसाफ्रा खुलुमलायनो रोंदों बिसोरनि बे मोजां आखुथायनि उनथिंयै सोर दं बे जाहैबाय बिमाफोर बिमाफोरनि फोरोंनायजों खुलुमनो रोंनाय गिदिरफोरखौ मान होनो रोंनाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जों बिमाफ्रा बे खुलुमनायनि सोमोन्दैबो जोङो फोरोंनांगौ मोनसे मन्दलियाव नोंथांमोननि NLCनि सासे बिफां स्पिकारा बुंदों गोजान जायगायाव खुलुमहोनाया मानसिखौ इसोर होननानै खुलुमहोथाबनायनि समान जायो मानो मानसिनिलाय आथिं दैनांगौ बिमाया जाथों बिफाया जाथों खुलुमनाया बन्द जानांगौ नङाब्ला मन्दलि गावस्रागोन बेबादिसो जागोन जाहैबाय बेबादि जादों नाथाय बे नङा अनजाग्रा आंनि गोरबोनिफ्राय आङो बुंदों आंबो सानसे समाव एसेबां गोथौवै सानाखैमोन नाथाय आं दासिमबो न'आव फैयोब्ला आंनि बिमाखौ खुलुमखायो थांजायोब्लाबो आं खुलुमो आरो आं जेब्ला फरायनानै फैदों आङो फैनाय लोगो लोगो आं खुलुमजायो बेबादि आरो आंनि फिसाफोरनोबो दा जाय मानसिफ्रानो थाङा मानो रान्दि दुथि मावरिया बिबायारियानो थाङा मानो आंनि फिसाफोरखौ आङो खुलुमनो फोरोंदों आरो बे फिसाफ्रा नुनाय लोगो लोगो बिसोरो खुलुमो माब्लाबा उन्दै हिसाबै लोगोफोरजों गेलेनायाव नुस्लाबा जानो हागौ मोनसे खोथा नाथाय गावसिनि नोजोराव नुनाय मानिखौ इसोरनि सिगाङाव आङो गौरब खालामनो हादों बिथांमोना फिसाफ्रा आंनि गुग्रुब खुलुमो आरो गोबां आलासिफ्रा बे फिसाफोरनि बेबादिखौ नुनानै गोबां बोर होलाङो गोबां बोर थालाङो आरो आंनि खोमाजोंनो आङो सासे स्पिकारनि फोरोंनायखौ आङो मोननो हादों बे स्पिकारनि मुंखौ आङो दासिमबो मोनफिननो हायाखै बिथांखौ जोंनि सिनायनि बिमुं सुंदोन मन्दलियाव लाबोदोंमोन कनफारेन्सआव बिथाङा मोनसे टेस्टिमनि होदों
बङाइगावआवहाय नोंथांनि एनएलसिनिनोमोन जानो हागौ आङो जाय आलासिया बेनो बिथांनिफ्रायनो बे आङो गियानखौ मोनदों होननानै आङो टेस्टिमनि होनो सानदोंमोन बिथाङा आं थांफेराखै होनदों सोरमोन बे बिमाया आं मिथिया बिथाङा फोरोंलांदों फिसाफोरखौ माबायदि गिदिरफोरखौ बिमा बिफाफोरखौ मान होनानै खुलुमनायखौ फोरोंलांदों आरो गोबां आशीर्बाद मोननायनि बाथ्राखौ बिथाङा फोरोंलांदों आरो आंबो बेखौनो दिनै आंनि न'खराव बाहायदों अनजाग्राफोर जों बिमाफ्रा बेबादिनो फिसाफोरखौहाय फोरोंनायाव जोङो गोख्रों जानांगौ गोबां दङ बुंनांगौ आरो दानिया माबा फोरोंनांगौ होनना बुङोब्ला जोङो बेफोरखौ माबा फोरोंनांगौ होननानै बुङोब्ला उन्दै समावनो सोलोंनो हानाय समावनो बोसोन बिजाबनि 19नि आखाराव बुंदों माबानि समाव बेबादि मोजां आखलखौ फोरोंनांगौ होननानै बुङोब्ला बिमाफोर गोख्रैनो बोसोन बिजाब 19:18 सोलोंनो हानाय जाफुनाय समावनो नोङो गावनि गथ'फोरखौ फोरोंनो नोङो फोरोङाब्ला गावखौ नस्थ' खालामनानै लानाय जागोन दिनै जायफोरनि फिसाफ्रा बिमाफोरखौ बुनो हाग्रा जादों जानो हागौ बियो जोंनि गोरोन्थि जोङो उन्दै समाव जोंनि सासनाव दोनैखाय जोङो मोजाङै स्ट्रिक्टै फोरोंनायाव जोंनि सासननि सिङाव दोनैयाव जोंनि फिसाफ्रा बेबादि जोंखौसो सासन खालामग्रा जादों जानो हागौ बेनिखायनो उन्दै समावनो सोलोंनो हानाय समावनो जोंनि फिसाफोरखौ साजाय होनानैब्लाबो जोङो फोरोंनांगौ जोङो टेस्टनि 13 नायदोंमोन साजाय होनाया बेखौ साजाय नङा नाथाय साजाय होयोब्ला बिनि प्राणखौसो बासायनाय जागोन साजाय होनांगौ आरो बर' बोरायनि बुंनायाव दङ औवाया रायोब्ला बेखौ फेंनो हाया जेब्ला औवा राखानायखौ एकदम सिदा फेंगोन बियो निस्सय गावो थिग बेबादिनो बाइबेलाव बुंदों सोलोंनो हानाय बे उन्दै 3 बोसोरनिफ्राय लानानै 12-13 बोसोरसिमाव जुदि जोंनि सासनाव दोननो हाब्ला बुनानैब्लाबो जुदि जोङो फोरोङाब्ला बे फिसाया जोंनि खमजुरिखौ मिथिगोन जोंनि दुर्बलताखौ मिथिगोन अनजाग्रा बिमाफोर बेनिखायनो बे उन्दै समनिफ्रायनो जुदि फिसाया आब्राब्ला माखौबा बिनानै आब्रा खालामबाय थादोंब्ला थिगसे बेखौ जोङो बुंनो गोनां खमा लालायजासे जोङो बेखौ बुनांगौ साजायनांगौ आरो जेब्लानो बियो माबा मोनसे बेबादि गोरोन्थि मावगोन अब्ला बियो गोसोखांगोन आंनि मामिया बेबादि मावब्ला थिगसे बियो माथो आंखौ साजाय होयो बियो गाबबाय थानाय नङा बियो दाबिबाय थानाय नङा बियो खुद्रिबाय थानाय नङा दा जोंनि समाजाव मा जादों ओरैबादि बेयाव फै होननानै गाबज्रि हरब्लाबो सेंहरनायबो नङा खाथियावबो फैनाय नङा नाथाय आङो गुबुन जाथिफोरनि गेजेराव दंहैयोमोनखाय आं मिथिगौ खनसे गाबज्रिनायाव जुदि सासे फिसाया फैयाब्ला बेखौ थिगसे बुयो आरो बे गथ'आ ओइदिननिफ्राय सलन मोनो जे बुनाय गाबज्रिनायाव खनसेयावनो सेंनानै खाथियाव फैनांगौ आंबो बेखौ जोंनि हस्टेलाव आं प्रेक्टिस खालामो जेब्ला गाबज्रियो होमब्लानो खाथियाव फैनायनि खालामनांगौ अनजाग्राफोर जेब्ला फिसाफ्रा गाबबाय थायो गाबहोबाय थानो नाङा साजाय होनानै बेखौहाय मा खालामनांगौ फोरोंनांगौ आरो मा बुंदों बेयाव जेब्ला नोंसोरो साजाय होनाय नङा फोरोंनाय नङा नोंसोरो गावसोरनो गावखौनो नस्थ' खालामनानै लानाय जागोन जाय फिसाफ्रा दिनै गोबां अख्रा जाबाय देरनानै जोहोलाव जानानै बेखौ जानो हागौ जोङो नस्थ' खालामबाय जायफ्रा दिनै फिसा खांफुदों अनजाग्राफोर जोङो स्ट्रिक्ट जादिनि जोङो स्ट्रिक्ट जानानै जोंनि फिसाफोरखौ जोङो फोरोंलांदिनि मानि थाखाय फोरोंनांगौ होननानै बुङोब्ला हुदा बिजाबनि 6निफ्राय 9सिमाव बुंखादों उन्दुनायाव जानायाव सिखारनायाव दरजायाव खाफालाव आखाइयाव इसोरनि आयेनफोरखौ फिसाफोरनो फोरोंदों गोबां समाव जोंनि फिसाफोरखौ फोरोंनायाव जोङो दुर्बलता जानायखाय जोंनि फिसाफ्रा जोंनि बोसोर लायै जाबाय अनजाग्रा बिमाफोर जोङो गोख्रों जाथिनि अनजाग्रा बिबैफोर थिमथिनि बिबैयाबो ओरैबादि फिसौखौहाय आर'जजों थांनायाव मदद होफादोंमोन बिबैफ्राबो दासिमबो दायथ' दङ बे जोंनि हिन्जावफोरनि दायथ'खा गावनि गथ'खौ खस्थ'यै खांसे खांनानै बिसौ बिथाइफोरखौबो आरोबाव खांबावनांगौ जायो थैजासे
जों हिन्जाव माहारिया बेबादि खस्थ' जालांनांगौ आरो खांनांगौ आरजनि गेजेरजों अनजाग्रा बिमाफोर दिनै जि दायित्वखौ जोङो लानानै दङ गमामायैनो बेयो जोबोद गेदेर दायित्व आरो जोङो बेयाव नुनो मोनबावो बोसोन बिजाबनि 13 सब्दआव जों फरायब्ला बिजाबखौ फरायब्ला नुनो मोनो आरो बोसोन बिजाबनि 22 6यावबो बुंदों माबोरै थांनानै थानांगौ गथ'नो फोरोंदो अब्लानो गावनि थांनानै थानाय समाव गोसोखांफ्लायदो जोङो फिसाफ्रा माबायदि थांनानै थानांगौ जोङो बेखौ फोरोंनो गोनां जों माबोरै फोरोंनो गोनां खामानि मावनायनि सोमोन्दैबो जों फोरोंनो गोनां दानि आथिखालाव जों नुनो मोनबाय गोबां लाइमोनफ्रा गोबां जोहोलावफ्रा खामानि रोङै जालांबाय बेखौ सोर खालामदों जों बिमाफ्रा खालामदों फिसाफोरखौ जेखौ उन्दैनि खामानि उन्दैखौ मावनो फोरोंनायाव दरथानि खामानिखौ दरथानो मावनो फोरोंनो रोङैयाव गोबां अलसिया बिसाफोर जों खालामबाय आरो गामिनि टिसरनि नैथिंनि दंसा बुंदों अलसिया जाब्ला दाजाथों होननानै आरो बोसोन बिजाबनि 10 सारियाव बुंदों अलसिया जायोब्ला हावरिया जागोन अलसिया जायोब्ला हावरिया जागोन अनजाग्राफोर जोङो जोंनि फिसाफोरखौ माबादि मावोब्ला जोङो थांनानै थानो हागोन बेखौबो फोरोंदिनि आरो इसोरनि जिउजों इसोरखौ गिग्रा जायोब्ला जोंनियाव माबादि मुलाम्फा दं जों बेखौ फोरोंदिनि आरो मोनसे बिषयखौ जोङो नुनो मोनदों अनजाग्रा बिमाफोर जों बिमाफ्रा ओरैबादि टाइम टेबल रुटिन गोनां बिमाफोर जानांगौ बबे टाइमाव सिखारनानै आरज खालामनाय बाइबेल फरायनाय गावनि फरा बिजाब लेसनफोरखौ फरायनाय बिनि उनाव गेलेनाय बिनि उनाव दान्दिसे बिमा बिफाजों गेलेनाय नै बेबो जोबोद गोनांथि अनजाग्राफोर बिमाफ्रा समनि गेजेराव फिसाफोरजों सम होयैयाव सिख्ला जाजासेसिम बिलाइ हरजासेसिम बिमाफ्रा फिसाफोरजों गेलेनांगौ समनि गेजेराव सम होनांगौ रायलायनांगौ जंखायलायनांगौ मिथिनांगौ बिसोरनि हाब भाब आरो बिफाफ्राबो मेंनानै फैयो होननानै फिसाफोरनो सम होआ दिनै गोबां साख्रि मावनाय बिमाफ्रा फिसाफोरखौ खोमानानै लाबाय मानो उन्दैनिफ्रायनो सोरबा मावजानाय आखायाव खांनो होनांबाय फिसाफोरखौ गोजानावल' दोनबाय साख्रियाव गावसोर खारबाय फिसाफोरनो गावसोरनि अननायखौ होनो रोंलिया गेलेनो रोंलिया फिसाफोरजों सम होनो रोंलिया दानि सोमोन्दोआ गोजाननिफ्राय गोजान जाबाय मा मावदों बहा थांदों खोन्थानो गोसो गैलिया अनजाग्राफोर बिमा बिफाफ्रा जों फिसाफोरजों सम होनानै रायदावनांगौ गेलेनांगौ मिथिनांगौ बिसोरनि आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि बिमाफोरखौबो आं नुनो मोनदों गावनि अधिकारखौ खोमानानै लानाय सासे गोरलै गथ'खौबो माब्लाबाबो दागोन जेब्ला फिसाया मानिया जेब्ला अहंखार जादों नोम्फा फैब्ला दा खोन्थाना होगोन आं नोम्फाजों बुजागोन नोङो नोम्फा फैब्लासो मिथिगोन नोङो नोम्फाजोंसो थिग जागोन नोङो आंखौ गियाखै दा नैबे बाथ्राखौ माब्लाबाबो दाबाहाय गावनि गथ' नोंहा अधिकार दं बिफाया बबेबा जायगानिफ्राय फैगोन गरम जानानै फैगोन टेनसन लानानै फैगोन सोरबा सासे फिसानि गाज्रिखौ बिफाया फैयोब्ला खोन्थानानै होयोब्ला बबेयाव मा लादों मा खननानै बुगोन बियो जेबो फात्ताखौनो मोननाय नङा बिजोंनो लासैनो बिमाखौ एरनानै होग्रा होननानै बिसानि सायाव गोखारा थानांगोन आरो बिफाया राग जोंबायथाय थैहाबनाय सासे बुग्रा होननानै फिसानाव गोखा थागोन बेनिखायनो साबधानै बिमाफ्रा जोंनो अधिकार दंखायो बिफानि नामखौ लाबानो जुदि बिसाया जोंनि बोसोनखौ लायाखैब्ला साजाय होनानै खुलुमलाय होनानै बेबायदि जोङो स्ट्रिक्टलि फोरोंनांगौ आरो अनजाग्राफोर मोनसे बाथ्रा बाव जोंनि फिसाफ्रा बिमा बिफाफोरनाव सोंना लाबानो बेसेबां गोबाव सानफामानि गेलेहैनाय बेरायनाय बे गामिनि जोबोद गाज्रि थासारि जानानै दं बबे फिसाया सोरजों बेरायहैदों सोरजों थांदों सोरजों बेसेबां गेलेगोन बेखौबो फिसाया खोन्थालांनायनि जों बिमाफ्रा अधिकार गोनां जानांगौ आरो जोङो नुयो सोरनिबा न'आवहाय आलासि जाद्लायबायनाय हर थाहैनाय माब्लाबाबो फिसाफ्रा उन्दैनिफ्राय देरजासेसिमाव गुबुनफोरनि न'आव आलासि जाहैनानै हर थानाय बे दाजाथों अनजाग्राफोर जोंनि फिसाफ्रा जोंनि आखायावनो नस्थ' जानाय जोंनि फिसाफ्रा जोंनि आखायावनो जोंब्लावनाय बेनिखायनो बिमाफ्रा
इसोरखौ गिनाय सिबिनाय फोथायनायाव गोख्रों जानायजों लोगोसे फिसाफोरखौ खांलांनायाव जोङो गोख्रों जादोंनि नो डाउट बे नङा जों बिमाफ्रा खस्थ' खालामा बे नङा गोबां दानाय लुनाय आबाद खेथि मावनाय बेबायदिनो एम्फौ फिसिनाय जिब फिसिनायफोरजों गावनि न'खरफोरखौ दाफुंलांनाय बिमाफोर दङ गोबां फिसाफोरनि रोंनायखौ नुबोनानै न'खरखौ दाखांनो थाखाय नाजानाय बिमाफोर दङ थेवबो बिनि गेजेराव जोंनि फिसाफ्रा गोमानानै दङ नामा जोंनि फिसाफ्रा जोंनि मोदैखौ फसंग्राफोर दङ नामा जोङो बेखौ नायनांगौ जोंनि फिसाफोरनि गाननाय जोमनायखौ जोङो नोजोर होनांगौ स्ट्रिक्ट जानांगौ सासे क्लास 3 फरायनाय गथ'नि खानाय स्टाइलखौबो जुदि सासे बिमाया साबधान होनानै फोसाबनो रोङाब्ला जोबोद दुखुनांथाव दिनै आथिखालाव मा नुनो मोनदों दावसेन बासाबादि जोंनि फिसाफोरनि खानायफोरखौ लानाय नुनो मोनदों हाबाब सोर मा होनो बेबायदि दावसेन बासा लानाय ओरैनो दुन सिनजोबनाय बे ओरै गोलाव गोलाव ना आरो बेजों लोगोसे माखासे समाव जोङो मोख्रा गुफुर नायनो लुबैदों होननानै माबा हाग्रायाव जोङो थांनो लुबैयोमोन बै टेमटेमायाव जों थांलायोमोन दानिया माथो गामियावनो जोंनि फिसाफोरखौनो जों नुजोबसै ना खानाय गुफुर गोनां जोङो बुरैफ्रा खानाय मोनबायहाय होननानै लाजिनानै खोबथेबायलायो नाथाय दानि फिसाफ्रा खानाय गोमोनसो लानो माबे स्टाइलसो मोनग्रा जाबाय इसोरा समायना रमायना जोंनो बर' माहारिनो खानाय गोसोमखौ हरखादों जों ख्रिस्टियानफोरनि फिसाफ्रा बेबादि खावसे नुसारजोबलायनाय गाननाय बेखौबो जों नोजोर होनांगोन जिन्स पेन्ट सोंखारिनाय जानायसै फिसाफोर बाइबेलाव बुंखादों सोंखारिनांगौ साजाय होनांगौ अब्लासो बियो फेंजागोन जिन्सफोरा गोदानावनो हासिखाजोबनाय फैयो सिन्थासो खालामनो गोनां जाबाय फेंगासिम हासिजोबखानाय आरो हासिखानाय नङा बायना होनो हायाखैब्लाबो गावसोर केन्सिमोन ब्लेकमोन हासिनानै गबं खालामजोबनाय जों ख्रिस्टियान फिसाफ्रा बेबायदिखौ गाननो समायथाव नङा आरो सिन्थासो खालामनो गोनां जाबाय माब्लाबानि समाव उनथिंबो हासिनानै लानाय स्टाइल फेशनफोर फैसिगोन नामा बे जोंनि गिनाय दंसै अनजाग्राफोर बेनिखायनो जों ख्रिस्टियान बिमाफ्रा फिसाफोरनि गाननाय जोमनाय बेरायनाय उन्दुना थानाय अलसिया जानाय गासैखौबो होखारनाय गोख्रों फिसाफोर खालामनायनि जों बिमाफोर जानांसिगौ जोंनि खस्थ' खालामनाया नङाब्ला दैयाव थांगोन अनजाग्राफोर आं मोनसे मेथाइ खननानै फोजोबनो हास्थायबाय अननानै दामनानै होदो जोबोद रंजाथाव बाथ्रा जेब्ला फिसायाबो दामनो गोरोंलायथारसै मा होनो बेखौ पेप डियाव
बिमाफ्रा गोरबोआव लानायनिफ्राय नोंसोर देरजासिमाव गोबां खस्थ' खालामनानै फेदेरो सोरबा खामला हाजिरा मुजिरा मावनानै गोबां बेराम देहाखौ लानानै हाया गावखौ बावसोमनानै नोंसोरखौ खांबोबाय बे अननायखौ माब्लाबाबो नंखायदासा सोरबाया गावनि बिसाया थांनानै थाथों होननानै दखना गांसेबो ब्लाउस गांसेबो मोनगानबोआसै स्रि जिमस्रि जानानै खांबोबाय दिनै सम फिसाफोर गावनि बिमाफोरखौ अननायनि रावजों रायदावनानै गोजोन होनो इसोरनि रायजोआव दामनाय देनाय रोजाबनायफोरजों बाहागो लाफानानै गोजोन होनो आरो जेब्ला बिमाया लोमजायो रायदावनो आयै आफा माबादि मोनदों देहाखौ नोजोर होदो बिमाया बिखुनजोआ माबादि जोबनांदों गानांदों हागौमानि गावनि बिमा बुरैनिफ्राय आशीर्बादखौ सिख'नो बोनानै लानो नाजादों हिनजावफोर मानोना जोंनि बिमा बिफाखौ नागारनानै आरोबाव गुबुन राहाजों फैनाय आशीर्बाद गैया नाम्बार वान जोंनि आशीर्बादनि मोननायनि राहाया साबिया बिमा बिफाजोंसो थाबोनाय सानफोरा सोरबा बिसाफ्रा गोरा रावजों बिमाफोरखौ दुखु होबोबायब्ला अमासि खालामबोबायब्ला जोथोन लाबोनांसैब्ला दिनै बे साननि गेजेरजों जों गोसो गाबखांफिनो आरो जों गावखौ इसोरनि फारसे गथायो बोथोरा दिनै गाज्रि गोबां मण्डलिफ्रा दहायनो हाबजोबखांबाय दासिमाव जों रंजानानै इसोरखौ बाख्नायगासिनो गाबोन मा जागोन जों मिथिया अनजाग्राफोर सोरबा जिबनाव बे लकडाउन जानायाव रंजानायसो फैजेनदोंसै रेसन मोनजासिगोन होननानै मदिया गेसनि फैसा हरफिनसिगोन होननानै खुसि जादों सोरबा गिर्जा हाबनो मोननाया सोरबा गिर्जा हाबनायनि थाखाय खुसिसो जादों जोंनि गेजेराव बेबादि रंजानाय खुसि जानायनि सम नङा जाग्राफोर दिनै बे बेरामा बेसेबांसिम मा जों मिथिया जों निउसफ्राव नायनानै नुदों गोबां गुबुन देशनि निउसफोरखौ जों इंराजियाव नायदों बेयाव बिथांमोना बुंदों मोनसेबो बियो संसारनि जानो गोनां बेबादि बेमार नङा बियो मानसि बानायनाय बेरामसो सैताना गोबां संसारनि दैदेनगिरिफोरखौ बाहायदों आरो बेबादि दैदेनगिरिफोरखौ बाहायनायनि गेजेरजोंनो जोबनाया लासैयावनो फैदों अनजाग्राफोर बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै लादो होननानै एफिसुसनि 5नि समाव बुंदों बेनोसै खाबुआ आर'जाव बांसिन नांथाबनाय बेनोसै खाबुआ गावनि बिहाव बिखुनजोखौ सिबिनायनि सम बेनोसै खाबुआ गावनि बिसायखौ सिबिनायनि सम बेनोसै खाबुआ इसोरनि खाथियाव फैनानै आरोबाव बांसिनै जिउआव सिरि मोननायनि सम बेनो इसोरनि हाबा मावनानै इसोरखौ रंजाहोनायनि सम आरो सुजुगा बे गिर्जानिफ्राय ओंखारलांब्लानो जोंनि आखायाव हासिब थागोन जोंनि बिफाफ्रा दखान बाजाराव थांगोन फानलाय बायलाय जोङो खालामनो गोनां जागोन जोंनि गोसोआ आरोबाव गोरोबफिनगोन नामा दिनै गोसोखां जोंनि बे साननि मेन आयदाया जाहैबाय बिमा बिफाखौ मान होनाय मान बावनाय आरो बे दिनैनि सानावल' नङा जेब्लाबो बिमा बिफाखौ गुरै रावजों रायदावनाय मान होनाय बिसोरनि अननायखौ गोसोखांथियाव लाखिनाय आरो बेजों लोगोसे बोथोरा गाज्रिखाय बयबो उन्दै गेदेर जों साफ्रोमबो जों आर'जाव जोङो नांथाबनि इसोरनि खाथियाव जों फैयो जों बयबो गसंनि खननानै दामनानै होनो मोनसे आर'ज मेथाइ खननानै फोजोबनानै जोङो जेब्ला बे आर'ज मेथाइखौ खनगोन
जोङो मेगन मोनसिबनानै थागोन आरो फिसाफोर जोंना मेगन मोनसिबनि फिसाफोर एबा बिफाफोर जायफोरा दासिमबो बिमा गोसोखाङो नोंथांनि बिमाया गोबां हाथु फरायनानै जिउ दान होनानै नोंथांनो जिउ होबाय खांबोबाय फेदेरबोबाय संसार होबोबाय दिनै जोंनि समसै जोंनि बिमा बिफाफोरखौ रंजा खुसियै बिदाय होनायनि आशीर्बाद लाखिनायनि अनजाग्राफोर सोरबा दङ नामा बिमाखौ नायखां खालामो बिमाजों गोखा जानानै बोराबनानै दङ बिमानि अननायखौ नंखाय सानदोंमोन बुजिनो हायाखैमोन इसोरा नोंथांनि बेबायदि साननायनि थाखाय खालामनायनि थाखाय दुखुआव फै दिनै इसोरनि जिसुआ जोंनि पापनि थाखाय थैबाय जोंनि गासै पापखौ बियो सुस्रांबाय आरो जोंखौ गावनि सोरगोनि खालामो जोङो सोरगोनि जोङो नरकनि नङा जोंहा मुंबो गिनांगौ गैया आरो दिनै जोङो बे सोदोब बायख'जानाय फिसाफोर जानायखाय जोंनियाव बेंज्लायनाया थाथोंसै निमाहा होज्लायनाया थाथोंसै आरो बे गोब्राब बोथोराव जोङो गावखौ फोथायो
मानानै थाखुमानानै गोबां पापर मावनानै दोनोमोन जोंना हारि बेबेसारि थगायनाय सिथारनाय गथ' गारनाय बायदि रोखोमनि जालुंनाय लोंलुंनायफ्रा दिनै इसोरा नोंथांखौ नाजागोन इसोरनि खाथियाव फै इसोरा नोंथांखौ नाजावनो थाखाय नेनानै दं आरो जोङो दिनैनि दिनाव बिमाफोर जानानै गोख्रों बिमा जानो थाखाय जों आरोबाव गोदान थांखि लागिरि जाय बिमाफ्रा बिमा जानो जोङो खाबु मोनगोन खाफाल गोनां बिमाफोरजों जागोन आरो दिनै बे फिसाफ्रा जोंनि थेंगायावनो जोंनि मेगनावनो नस्थ' जाबाय नामा बायदि रोखोमनि जानाय लोंनाय सोबनायफोरजों बिमाफोर जोंहा गेदेर दायथ' दङ बे फिसाफोरखौ आर'जजों नागिरनो उदै बासिनायफोरजों नागिरनो नंगौ आखलाव दैदेनलांनो जोङो गोनो गोथो दा खालामसै बेनो जोंनि समा बोथोरा गोब्राब जाबाय सैताना